गोसो जानानै आर्मस हमा कारण आर्मस जों गेलेनाय माने गावबो थैगोन मालायखौबो थैगोन माने गावबो थैगोन बे माखौ मिथिखायो खिन्थु मिथिखानानै उपाय गैयैयाव सिटुएसननि जितु सार्कामस्टेन्सनि जितु नारसिननाय बेवहायसो नैबे आर्म स्ट्रागल खालामनो लानो गोनां जायो NSCनिफ्राय 7 मानसि फैनाय जोंखौ ट्रेनिं होफैदोंमोन गावलायनाय माबायाव आर्मिफ्रा जोंखौ बिदिखौ बारा खहा खालामनो हायाखै फेस टु फेस गावलायनायाव आर्मिफ्रा कुनु दिन जोंखौ खहा खालामनो हायाखै खिन्थु बिसोरसो खहा जादों मालाबा समाव बहाबा सासे सानै एरेस्ट जाखांनायनि उनाव बिथांमोना बिदि गावथारो बिदिसो हादों खिन्थु नङाबा इण्डियान आर्मिया जोंखौ डाइरेक्ट बिदि कनफ्रन्टेसन एनकाउन्टार कुनु दिन जोंखौ खहा खालामनो हायाखै बिदिनो जोंहा माबानिफ्राय अन्तत जों केम्प बानायनो थाजेननाया 1990निफ्राय थादों कान्ट्रिसखौ नांगौ अब्ला हले जुद्ध नांगौ भारतखौ फेजेननो हायोबा नोंथांमोना मोनगोन जोंहा न'आनो खननै सावजादों आर्मि माजों आसाम पुलिसजों सिगाङावहाय जों आर्म स्ट्रागल खालामबाय दाबो आर्म स्ट्रागल खालामफिननांगोन नामा लामा ब्लकेट खालामनानै बा धरना खालामनानै प्रसेसन खालामनानै सोमावसारनायनि प्रयोजन गैया जों बेखौसो दावदै गामिहालागै सानसेयावनो 10 जन मानसि गावथारदों आसाम पुलिसा आर्मस लानानै खामानि मावाब्लाबो बिथांमोना अफिसियेल बहाबा साख्रि मावनानै जा आबाद मावनानै जा बा बिजनेस मावनानै जा बे मावनायनि गेजेरजों बोरै जातिखौ माबालांनो हागोन जौगाखांहोनो हागोन जातिखौ बोरै सेवा खालामनो हागोन बेबायदि मोनसे सेन्टिमेन्टजों खामानि मावनाय फैगोन आरो समाव जों गामिफ्राव नुदोंमोन जे खावसे बर' गथ'फ्रानो बे उन्दै उन्दै LP स्कुलफ्राव हाइ स्कुलफ्राव फरायनाय गथ'फ्रा क्लास 6, 7 फरायनाय गथ'फ्रा ग्रुप जानानै गेलेनानै फारसे इण्डियान आर्मि फारसे आसाम पुलिस फारसे NDP नाबा BLT जानाय गावलायलायनाय बेबायदि गोबां बे समाव बिदि गेलेयोमोन गथ'फ्रा आरो बिनि गेजेरजोंनो बे आसाम पुलिसखौ थैनाय फेजेननाय बिदि माबालायोमोन आरो गेलेलायोमोन मोनथाम सुक्ति खालामबाय बर'फ्रा BSc सुक्ति BTC सुक्ति आरो BTR सुक्ति दा बे सुक्ति खालामनायजों जों जि टारगेटखौ लानानै जे आबसुआ आलादा बर' रायजो NDPआ बर'लेण्ड उदां बर'लेण्ड बेबायदि जिथु सिमां लानानै स्टार्ट खालामदोंमोन आन्दलनखौ बे सिमाङा 100% जायाखै खिन्थु जों हमना लादों जे जों जिखिनि सिमां नुदों बे 100% जायाखैबाबो 80% बा 85%आ जाबाय जोंहा दा किसु बाखि दंबावो दा बे बाखि थानायखिनिखौ जों मावनांगोन मावलाफोर थायाबाथ' जानाय नङा दा खिन्थु मारै मावगोन बे सिगाङावहाय जों आर्म स्ट्रागल खालामबाय दाबो आर्म स्ट्रागल खालामफिननांगोन नामा जों जुदि बेखौ आर्म स्ट्रागल मावनोसै होननानै डिसिसन लायो थिग आर्म स्ट्रागल खालामनो होननानै डिसिसन लानाय NDP बा BSFखौ दानायनि सिगाङावनो YBN होननाय मोनसे संगठन दाब्रबनाय जादोंमोन यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएसन होननाय आरो बियो बेखि BSF दानायनि सिगाङावनो गोबां फ्राय 2 बोसोरसो गामि हाबनानै बर' सेंग्राफोरखौ जायफ्रा फरायबाय थानाय बिसोरथ' आबसुआव हाबनानै थाबाय जायफोर फरायनो गारनाय सोरबा मेट्रिक पास खालामनो गारनानै थानाय सोरबा जास्ट स्कुल ड्रप आउट 8, 9 फरायनो गारनाय बेबायदि सेंग्राफोरखौ लानानै मोनसे मा खालामो जे जों बर'फ्रा आलादा रायजो मोननांगौबा बेबायदि आर्म स्ट्रागल खालामनांसिगोन आरो आर्म स्ट्रागल खालामनो थाखाय जों बेबायदि मोनसे फ्राय 2 बोसोर प्रिपेरेसन खालामो गामि हाबनानै राङापारानि गोरोंजुलि हाजोजों नांजाबनाय जिथु हाजो दं बे हाजोआवनो फ्राय 1 माससो ट्रेनिं होयो फार्स्ट बेच हिसाबै जोंनो माबानिफ्राय माजबादनिफ्राय राङापारा ओनसोल बर' गामि मोननो 15 दिन नांदों रेल लाइन सा होल फरेस्ट मानसि सासेबो गैया गामि मोनसेबो गैयामोन आर्मि केम्पनिफ्रायसो बिथिं आरो गामि स्टार्ट दा बेखिनिखौ जों उनावहाय मानसि फज'नाय बे ओनसोल गामि कारण बर' मानसि जाबासो बर'लेण्डआव हाबनो हागोन कारण 93नि जिथु माबा सुक्ति बेवहायबो गामि गैयैखायनो थालांबाय 2003नि सुक्तियावबो बे समाव बर' गामि जाबायमोन खिन्थु थेवबो रेकर्डआव गैया बेनिखायनो थालांबाय दा जों बेनिखायनो बेखिनि ओनसोलाव थानाय मानसिफोरखौ लेन्ड होनायनि माखौ गुरुत्व होनानै खामानि मावबाय दा लेन्डनि कागज पत्र मोनबाय बेनिखायनो गामियाबो नैबे BTR ओनसोलाव हाबबाय दा ओमफ्राय 90आव जोङो सेकेन्ड बेस्ट ट्रेनिं होयो नैबे भुटान हाजोआव दानि आमजुलिनि साहा ओमफ्राय बर्डारनिफ्राय 6 किल'मिटारसो गोजौआव थाङो जों सेकेन्ड बेस्ट थार्ड बेस्ट बेयावनो ट्रेनिं होयो बेबायदिनो जों गेदेरखौ बांहोयो बेनिफ्राय फार्स्ट बेयावनो जों केम्प पाथियो फुलबारि हाजोनि जेनेबा फुलबारि गामिनि साहा फ्राय 6 किल'मिटार साहा थानाय कालिखला होननाय एरिया भुटान बेवहाय केम्प पार्टि होयो आरो बिनिफ्राय 1 बोसोरसोनि उनाव आरो एकेबारे माथिं बे कालिखलानि सोनाबथिं वेस्ट बेंगल आरो भुटान बर्डार तिनताला होननाय जायगा दं बेयावबो जों केम्प पार्टि होयो बेयावबो एटेक जायो बेबायदि एटेक जायो फ्राय भुटान एलेका नैबे मानिफ्राय दैफामनिफ्राय आरम्भ खालामनानै वेस्ट बेंगल बर्डारहालागै जोंहा बे माबा केम्प दाब जायगा केम्प दंमोन जों केम्प बानायनो थाजेननाया 1990निफ्राय थादों 1990निफ्राय 2003 हालागै अपारेसन माबाहालागै जों भुटानाव दंबाय थायोमोन बेनिफ्राय 1996निफ्राय जों बांलादेशआवबो
केम्प बानायदों आरो बेयावबो प्राय 150-200 स्टुडेन्ट माबा जोंनि केडारफोर थाबाय थायोमोन बेवहाय जों अबयसे बांलादेशजों नांनो होनना थायाखैमोन जास्ट सेल्टार ओमफ्राय बाहेरनिफ्राय जों आर्मसन बायनानै बेयाव दोननानै लासैनो बारहोनाय बेबायदि माबाजों थादों बिथांमोना जिखिनि खेथि बाथि खालामो बेखौ फाननो जायगाबो गैयामोन खिन्थु जोंनि केम्प थानायाव आल्फा आरो जोंनि केम्प थानाय समाव बिथांमोना बे बुस्थुफोरखौ दाउ अमा जि माबे खेथि बाथि जिखिनि बिथांमोना फाननो मोनसे खाबु मोन्दोंमोन अन्त बिथांमोना मार्केट मोनसे मोन्दोंमोन लोगोसे जों जायफोरखौ ओरैनो 6 मास बायदिसिना बिदि ट्रेनिं होनानै जोंनि माइनर माबाफोरखौ बेमारखौ ट्रिटमेन्ट होनो थाखाय ट्रेनिं होना लानाय जेफोर डक्टर हिसाबै जों बाहायोमोन बिथांमोनानो बे भुटाननि गामिफ्राव बिथांमोनहा बेमार जायोबा लोमजाबा बायदिसिना उदैनि बेमार जायोबा बिथांमोना ट्रिटमेन्ट होयोमोन आरो बेबायदि हिसाबै रायजोआव जोंखौ जोबोद मोजां मोनोमोन जोंनि केडारफोरखौ हेल्पबो खालामोमोन आरो जोंखौ बिथांमोना जोबोद मोजां मोनो बेनिखायनो बिथांमोनहा जोंनि एगेन्स्टै जेबो माबा सरकारनोबो जेबो रिपर्ट होआमोन बरन्स सरकारबो जोंखौ मोजां बेबहार खालामो मोनसे इन्टारेस्टिं माबा जाबाय 2001 आव होनब्ला जोंहा बे कालिखला थारमाने जमदुवारनि साहाथिंजाय कालिखला होननाय जायगायाव जोंहा केम्प दंमोन बेनिफ्राय राजायानो 2001 आव जों भुटाननि राजायानो बै सिगांनि राजा बोराया दानि सेंग्राया नङा केम्पआव हाबफैयो दा जोंनि सेंग्राफोरा रावबो राजा होननानै सिनाया बिसोर जास्ट सिम्पलि गावसिनि ड्रेस गानना फैदों कमन मेन बायदि फैनानै जिथिया केम्पआव हाबफैयो जोंहा केम्पआव गेट थाखायो चेक गेट आरो बे समाव बेयाव थानाय जोंनि केडारफ्रा बिथांखौ होबथाबाय जे नोंथाङा जोंनि केम्पआव हाबनो अथ'रिटि गैया राजा नामा जेबो सिनायाखै बिथाङा बुंनासो गालांदों जे नोंसोर केम्पआव मोजाङैनो था हायोब्ला भारत सरकारजों सावराय आरो नांगौबा आं नोंथांमोननि मेडिएटर हिसाबै हेल्प खालामगोन खारन भारत सरकारा आंखौ प्रेसार होबाय थादों नोंसोरखौ आउट खालामनांगौ होननानै आं खिन्थु खालामाखै खारन जों पड़ोसि देश लोगोसे जोंहा गोबां बोसोरनिफ्रायनो लोगोसे बर'फोरजों सिमसाफोरजों आदान प्रदान खालामलायनो दा बेनिखायनो नोंथांमोनखौ इनाय खालामनो गोसो गैया इनाय खालामनोबो हाया बेनिखायनो नोंथांमोना भारत सरकारजों सावरायनो नाजादो आरो आं मेडिएटर हिसाबै नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन आरो बे बाथ्राखौ जोंहा बिथांमोना जोंनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनोबो खिन्थादों खिन्थु बिथाङा बे समाव राव सावरायनो राजि गैयामोन बेनिखायनो जेबो डिसिसन लानाय जायाखिसै आल्फाबो थाबाय नालाय आल्फाबो थाबाय बेनिफ्राय माबानि केएलअ कमतापुर लिबारेसन अर्गेनाइजेसन होननाय बिथांमोनाबो बे भुटानावनो केम्प पार्टिना थादोंमोन स' प्राय बे मोनथाम संगठना खाथि केम्प पार्टिना थादोंमोन बे वेस्ट साइडआव जमदुवार बेखिनि एरियायाव दा सम बिथांमोननि सायावबो एटेक जायो जोंनियावबो एटेक जायो मालाबा समाव केएलअ बिथांमोननि सायावबो एटेक जायो खिन्थु अब्लाबो जों क'अपारेसन थालायनो बोरैहाय भुटान सरकारजों मोजां लिंकआव लाखिनानै थांना थानो हागोन केम्पखौ सालायनो हागोन बेबायदि मोनसे नाजाबाय थादोंमोन बिथांमोन साथामखौ भुटाननि बे समनि गेलेफुनि एसपिआ लिंहरबाय जे गाबोन बेयाव राजा फैगोन बेनिखायनो राजाया सावरायनो लुगैदों होननानै लिंहरनानै बिथांमोना एसपिखौ लोगो हमहैबाय लिंहरनायखाय एसपिखौ लोगो हमनानै 2 3 बिदिनो दोनबाय उनावथ' राजायाथ' फैयाखिसै बेनिफ्राय बै माबा अपारेसन जाबाय 2003 माबा डिसेम्बराव दा बे अपारेसननिफ्राय बिथांमोना दासिमहालागै निरुद्दै जाना दं दा गावथारखो ना जेलाव दं दासिमहालागै खबर गैया जों बहुतबार नाजाबाय भुटान सरकारा बुङो जे जों एरेस्ट खालामनाय रावबो एनडिपि केडार बा आल्फा केडारखौ जों लाखियाखै इन्डियान पुलिसनि आखायाव आसाम पुलिसनि आखायाव समजायनो होदों बेनिफ्राय जों आइबि टाइबि गथै इनकुवारि खालामनानै नायबाय जे बिथांमोनाबो बुंदों जे भुटानना जाखिनिखौ एरेस्ट खालामदों बिथांमोनखौ जोंनि आखायाव होदों थानाफ्राव होदों आरो थानायाव थानायफ्रा दा जेलाव दं जेलनिफ्राय गबाय बेनिखायनो बिथांमोनखौ थानायाव जों मोनाखै मिन्स हयथ' बिथांमोना थांनानै गैला बिदि होननानै आइबिनिफ्राय बुंबाय मा जाना थाखो जों बेयाव मिस्ट्रि जाना थाबाय भुटान सरकाराबो जों मोन्दों होनना बुंनो नागिरा आसाम सरकाराबो जों बिथांमोनखौ जों मोनाखै होनना बुंनो नागिरो दा मा जामारखो बेनि माबा गैया बे जोंहा मोनसे मिस्ट्रि जाना बे 3 मानसि आरो इरागदाव बेनिफ्राय मनज आरो सासे जों फोजौखां होनना बुङो आफादाव बिथांनि बादि बाखि माखौथ' जों डेड बडि किसुमानखौ थैनायखौ रिपर्ट मोन्दों आरो किसुमानखौ गोबांखौनो एरेस्ट खालामनाय आसाम पुलिसना बिथांमोना लासैनो उनाव जेलनिफ्राय गबोदों दा जायफोर दं बेखिनिखौ लानो जों आरो मुभमेन्टखौ स्टार्ट खालामफिनदों अपारेसननि उनावबो मुभमेन्ट स्टार्ट खालामफिननानै 2005 आव जों सिजफायार खालामबाय सिजफायार खालामनाय जोंहा एक्सुवेल स्ट्रागल पिरियडआ 2019 निफ्रायनो होनना हमजागोन
90निफ्राय 2005 हालागै जों पुरा फुल जों मुभमेन्ट खालामबाय बेनिफ्राय 2005 जेतिया जों सिजफायार खालामनायनिफ्राय 2020 हालागै प्राय 15 years जों डिसकासनाव टाइम गथायनो गोनां जादों सोमावसारनाय गोबाव सम जाबाय बेनिफ्राय आरो सिटुएसनखौ नुबाय जे भारत सरकार विभिन्न पलिसिनि गेजेरजों एनडिपिखौ क्रास खालामनो नाजाबोबाय थादों आरो हयतो गोबां माबा जायोबा जोंनि वर्कारफ्राबो गोसो बायग्लायलांनो हागौ बे गासैबो बाथ्राखौ साननानैनो जों सावरायनायनि गेजेरजों जेसेबां हायो जोंनि जातिया थांना थानो हानाय बेबस्थाखौ लानो जों सलिउसन खालामनांगौ खोथाखौ सानदों आरो बे मथेनो जों प्राय 15 years डिसकासन खालामबोदों 15 yearsनिफ्राय 5 yearsखौ जों हारसिं खालामदों एनडिपि हिसाबै लास्टआव 2011 सोनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफादजों ज'यैनो सावरायनाय जादों आबसुनि बै समनि नेता गारलाबाथा बिथाङाबो फरायदोंमोन बिथांनि नामाबो आंनिजों एखे गबिन्द बसुमतारी आसल नाम खिन्थु रावबो गबिन्द बसुमतारी होनना मिथिया बिथांखौ जास्ट गारलाबाथा होनना मिथियो बिथाङाबो दंमोन बेनिफ्राय आंखौ एरेस्ट खालामखांनायनि सानसे उनाव बिथाङा फैनानै प्रिन्सिपाल सारखौ रायफैबायनो मानो एरेस्ट खालामहोखो बेथ' दायनिगिरि नङामोन आंखौसो नागिरदोंमोन पुलिसा आंखौसो एरेस्ट खालामनो नागिरदोंमोन थारमाने बेखौ एरेस्ट खालामखो होननानै प्रिन्सिपाल सारखौ रायफैदों होननानै खबर मोनदों खारन बे समहालागै आं जे एनडिपिनि सोद्रोमा बेखौ राव मिथियामोन बेनिखायनो गारलाबाथ' बिथाङा सानदोंमोन जे गावखौसो नागिरनो फैदों आरो बिथांखौ नागिरबाय थाखायोमोनबो बे समाव बेबायदि जाबाय बेनिफ्राय एरेस्ट जाखांनायनि उनाव एरेस्ट जानानै प्राय 5 मासनि उनाव ओंखारनानै टटेलि माबानो एनडिपिनि खामानियाव एक्टिभिटिस इनभल्भ जानाय जायो बर'फोरनि जिथु आन्दलन स्टार्ट खालामनाय आन्दलना बुंनो थांब्ला सेपारेट पलिटिकेल जिथु मुभमेन्ट बे जाबाय उदयासल दानायनि माबा बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बा एनडिपिनि जिथु बर'लेण्ड एनडिपिनि एक्सुवेलि उदां बर' हादोर बिदि उदयासलनि जिथु सोमावसारनायमोन लिडारफ्रा खिन्थु खोब मोजां मोजां लिडार दं गोरों गोरा लिडार चरन नार्जारिनि खोथाखौनो बुं समर ब्रह्म चौधुरिनि खोथाखौनो बुं बिनय खुंगुर बसुमतारीनि खोथाखौनो बुं बिथांमोना एकदम हाई लेभेलनि एजुकेटेड मानसि आरो लोगोसे हाई लेभेलनि इन्टेलेक्चुवेल मानसि बिथांमोननि कम्पेरिजन दानि लिडारफोरखौ कम्पेरिजन खालामनो हाया बिथांमोना जिखिनि लेभेलनि खोथा सिन्था खालामोन बिथांमोननि लिरनाय बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि मावनाय बिथांमोननि साननाय एकदम हाई लेभेलनि मानसि गोजामोन समर ब्रह्म चौधुरि बिथां चरन नार्जारि बिथां बिनय बसुमतारी बिथां दा बिनय बसुमतारीया जिखिनि स्टेन्डार्ड इंलिश लिरो दाबो बर'फोरनि गेजेराव बेसेबां लिरनो हानाय राव गैया ओरैबायदि गोरों मानसिमोन खिन्थु बिथांमोना एसेबां गोरों जासेयावबो जिथु टारगेट लानानै बिथाङा खामानि आन्दलन स्टार्ट खालामनो बेखौ साक्सेस जाफुंनो हायाखिसै आरो साक्सेस जानो हायैनि थाखाय बिथांमोनखौ दाय होबाबो जानाय नङा 1984 थिग इन्दिरा गान्धीया थैनायनि एसे सिगाङावनो बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै उदयासलखौ होनाय जासिगोन डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिदि होननानै बिथांमोन अफार होदोंमोन आरो बेयो संकुस्त सदिया खारन बिथांमोननि दाबियानो संकुस्त सदिया ब्रह्मपुत्रनि साहाथिंजाय उदयासल होननाय मोनसे सेपारेट स्टेट नांगौ होनना सोमावसारदोंमोन दा बे इन्दिरा गान्धीया बिथांमोनखौ लिंहरनानै बे अफारखौ होदोंमोन जे संकुसनिफ्राय सदियासिमहालागै उदयासलखौनो खिन्थु सेपारेट स्टेट नङा जों डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 सिडुल डिस्ट्रिक्ट काउन्सिल होसिगोन खिन्थु बे समाव बेखौ नाकस खालामदों जे जों बेखौ गनायनो हानाय नङा खारन जों रायजो राजाफोरनो सेपारेट स्टेट नांगौ होननानैसो आन्दलन स्टार्ट खालामदों रायजो राजाफोरखौ बिदिनो जों खौसे खालामदों दिनै सरकारा होनाय अफारखौ जों नाजावो गाबोन रायजोफोरा जोंखौ होसोगोन जोंनि सायाव फोथायनाया गैया जागोन बिदि होननानै बिथांमोना नाजावाखिसै आरो बिदिनो लासैनो बिथांमोननि गेजेराव सोखावनाय बे गभर्नमेन्टआ ब्रिटिशनि समनिफ्रायनो ब्रिटिश थांखांनायनि उनाव इन्डिया गभर्नमेन्टआबो एखे प्रसेसन लाबाय डिभाइड एन्ड रुल दा बे बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ स्प्लिट खालामनाय बिटिसि यं बिटिसि दाख्लैनो आरो मोनसे स्प्लिट लाबोबाय आरो बिदिनो बेखौ उइक खालामना दोनहैबाय उद्देश्यमोन सेपारेट स्टेट थारमाने जिहेतु असमनि सिङाव थायोब्ला असमियाफ्रा जोंनिख्रुइ गोरोंसिनखाय जोंखौ थगाय थसि खालामनानै जोंनि मोन्थाइफोरनिफ्राय जोंखौ बनसित खालामो जोंनि ओनसोलखौ नेग्लेक्ट खालामो डेभेलपमेन्ट जेबो एक्टिभिटिस लाया बेनिखायनो जों आलादा रायजो मोनोबासो अन्तत ट्राइबेलखिनिया जिहेतु ब्रह्मपुत्रनि साहा बांसिन ट्राइबेल बर' थाबाय राभा थाबाय मिसिं थाबाय देउरि थाबाय जों ट्राइबेलफ्रा ज' जानानै जोंखौ जों सामलायनो हागोन बेबायदि मोनसे उद्देश्य लानो हादों खिन्थु साक्सेस जायाखिसै बिनि उनाव आरो दुलाराय बर' फरायसाफोरा 1987निफ्राय स्टार्ट खालामलायबाय जोंनो बर'लेण्ड नांगौ होननानै बे समाव उपेन्द्र ब्रह्मनि नेतृत्व दुलाराय बर'फोरनो ज' जानानै सोमावसारनानै बिथाङा अबयस्से थाबनो जिउ गोमाजानो गोनां बेमार गोसा बेमार जानानै बिथांनि उनाव जायफोर दायित्व लानाय बिथांमोनाबो आन्दलनखौ खोब बारा मोजाङै स्मुथै लांनो हायाखिसै 1993 जिथु सुक्ति खालामबाय बे हाखु दाखु खालामनाय जाबाय जाय आन्दलननिफ्राय जों BSC होननाय मोन्दोंमोन बेवहाय ना बाउन्डारियानो थिग जाखो ना माखो बिदि मोनसे प्रब्लेम जाहैबाय
थेवबो सुक्तिया जाबाय 1993 आव जोंहा साहाथिनि बाउन्डारियाबो थिग गैयामोन सानजानि बाउन्डारियाबो थिग गैयामोन खोलानि बाउन्डारियाबो जागोन बे थिग गैयामोन मात्र जानोबा हाखु दाखु खालामनो गोनां जाबाय खिन्थु बे सुक्तियाव बर'फ्रा गोजोननाय मोनाखिसै आरो गुबुननि बाथ्राखौथ' बुंनो थाङा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जाया बे सुक्तियाव सहिदों बिथाङा गावनो रिजेक्ट खालामफिननानै आन्दलन स्टार्ट खालामफिननो आराम्भ खालामबाय खारन बिनिफ्राय जों गोजोननो हानाय जितु टारगेट लानानै बर'फ्रा इउएन ब्रह्मनि नेतृत्व आन्दलनखौ स्टार्ट खालामदोंमोन बे सिमांखौ जाफुंनायखौ नुहुराखिसै आरो बेनिखायनो बेखौ रिजेक्ट खालामफिननानै सोमावसारफिनो दुलाराय बर' फरायसाफोरनि नेतृत्वजों स्टार्ट खालामबाय बेनिफ्राय जोंहा बे समाव बिएलटि बर' लिबारेसन टाइगार्स होननाय आफाद दानानै मोननै संगठन ज' जानाय सोमावसारो आरो बिथांमोनाबो 6 बोसोर सोमावसारनायाव 2003 आव सुक्ति खालामो नैबे सुक्ति खालामखांनायनि उनाव जिखिनि बेबस्था मोनदों बे अबयसे जोंनि थाखाय मोनसे स्टेबल एखेबारे सेपारेट स्टेट मोनाखै खिन्थु सेपारेट स्टेट मोनाब्लाबो जों मोनसे स्टेबल अबस्था थांना थानो हानाय इन्डियान कन्स्टिटिउसननि 6 सिडुलनि बेबस्थाखौ जों मोनबाय खिन्थु बाउन्डारिया जोंहा दाबिया जदिअ संकसनिफ्राय सौदियाहालागैमोन बिएससि सुक्ति मात्र संकसनिफ्राय 5-2 जाबाय 2003 नि जितु सुक्ति बेवहायबो सिमाया जोंहा संकसनिफ्राय 5-2 थाबाय बारायाखिसै एगेन्सिबो बारायाखिसै बारायनि खारनबो थागोन खारन जोंहा नै 5निफ्राय गफुर ओनसोलाव जिखिनि बर'फोर दं बेसिमहालागै गेजेराव बर'फोर गैयामोन आरो दंबाबो जास्ट खोब गेसें कन्टिगुवास बेबायदि नङामोन हयथ' बेनिखायनो जा बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा बे सुक्ति खालामनाय समाव बिटिसिनि जितु सिमा बेखौ बांहोनो हायाखै खारन 5निफ्राय बुंनो थाङोब्ला मिसामारिहालागै टटेलि हाग्राफोर गोजामोन टटेलि हाग्रा गोजा गामि गोदान मोनसे मोननै जादोंब्लाबो बेयाव जिहेतु फरेस्टनिफ्राय रिकगनाइज भिलेज बिदि गैयामोन बेनिखायनो सरकारनि रेकर्डआव बे मानसियानो गैया बेनिखायनो बिथांमोना बारायनो हायाखिसै जों बे एनडिपि जिथिया 1986 आव स्टार्ट खालामो एनडिपि हिसाबै 1993 नि जितु सुक्ति बे सुक्तियाव आबसुनि बै समनि नेताफ्रा दैदेनगिरिफ्रा माबायावनो सिमा जे खालामनो गोनां जादोंमोन 5-2आवनो बिथिं सानजाथिंसो लांनो हायाखिसै जुदि दिमाना जोंहा सदियाहालागैमोन अब्ला बिथिं बारहोनो हायाखिसै मात्र बाक्सा माबानि सिमा खालामनो गोनां जाबाय 5-2 आरो बिनि खारनखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि सुक्ति देखायदोंमोन जे 5-2नि सानजाथिं बर' मानसियानो गैया गामियानो गैया रिजार्भ गोजा बेनिखायनो बेखौ बोरैहाय जों आबसुनि डिमान्ड मथे बेवहाय बिटिसि एलेकायाव सोना बिएससि एलेकायाव सोनो हागोन बिदिनो सुक्ति होनायाव जोंनिफ्राय काउन्टार होनो जेबो गैयामोन बेनिखायनो जों मा खालामबाय आबसुनि सुक्तिनि उनावनो 1993 जिहेतु माजाम सुक्ति जादोंमोन बिनि उनावनो नैबे ढेकियाजुलि आरो हुग्राजुलिनि सा साइडआव जेसेबां हाग्रा दंमोन बेहाय जोंनि बे ओनसोलनिफ्रायनो जा बा बाक्सा एलेकानिफ्रायनो जा मानसिफोरखौ थांनायबो फज'हैदों ढेकियाजुलि आरो हुग्राजुलि एरियायाव जेसेबां बर' गामिफोर दं बे एनडिपिनि मावथिफ्रा लिंनानै लांना फज'हैनाय बे गामिफ्रा बिनि सायाव खुनु गामि गैयामोन बेयाव खारन जों 1989 जिथिया जों फार्स्ट अफिस ट्रेनिं लानो थाङो नैबे माबानिफ्राय एनडिपिनि बा बर' सिकिउरिटि फर्सनि जों नैबे माजबादनिफ्राय हाग्रा थाबायलांदों 15 दिन नांदों हाग्रा थाबायलांनो माबासिम रापारानि बे बर' गामिसिमहालागै मोनहैनो थाखाय 15 दिन नांदों खारन माबालागै मिसामारि आर्मि केम्पनिफ्राय नैबे 5-2सिमहालागै बे गेजेरसो रावबो बर' गामि गैयामोन रेल लाइननि साजायो सब फरेस्ट बेनिखायनो 1993 नि जितु माबा सुक्ति बिएससि सुक्ति बेवहाय बेखिनि ओनसोलखौ जों सोनो हायाखै टटेल हाग्रा गोजा 15 days नांदों जों दा हयथ' खोब मोजां थाबाय गामि थांबा साननैसो नांनो हागौ साननैसो आरामसे राङापारा मोनहैगोन थाबायलांथारोबा गामि साइकेलजोंबाथ' जों हयथ' 6-7 घन्टा मोनहैगोन दा खिन्थु बै समाव बेबायदि मोननाय साइकेलथ' थांखायानोसै हाग्रा गोजा बिदिनो 15 दिन नांदों बेनिखायनो जों सानबाय जे जिहेतु एसेबां खस्थ' खालामनानै जों ट्रेनिं लाबाय 1989 आव बेनिफ्राय 1993 जिथिया सुक्ति जायो नुबाय जे बेखिनि ओनसोलाव बर' मानसि गैया होननायखायनो सोनो हायाखिसै आरो बेखौ सानो जे 1993 नि लास्ट थिंनिफ्राय बे गामि जनांगौ होननानै बर'फोरखौ लिङै फज'हैदों दाथ' ग्रोम गामि जाबाय खिन्थु थेवबो गोबां नैबे हुग्राजुलिनि एरियायाव थानाय बर'फोर दासिमहालागै हानि माबाखौ फरेस्ट भिलेजनिफ्राय रिकगनिसन दाबो मोनथ'वाखै आरो बेनिखायनो नैबे जोंनि बिटिआर सुक्तिनि जितु माबा एरिया एक्सटेनसन बेवहाय नैबेखिनिया एसे बाखि थानायखाय जों दासिमहालागै माबा खालामनो हायाखै नङाबाथ' जोंहा नौदुवार ओनसोल राङापारा ओनसोल बिश्वनाथ ओनसोल बेनिफ्राय बैथिं गहपुर ओनसोल बेखिनिया गामिफ्रा इनक्लुड जाबाय मात्र नैबे हुग्राजुलि एरियायाव गामिया एसे गोदानसिनबो बेनिखायनो बेखिनियाव जों हा पाट्टा होनो हायैखाय हानि कागज पत्र होनो हायैखाय बे जाथ'वाखै बेखौ जों डिक्लेयार खालामजोबनो हायाखै आरो बेखिनिखौ हायोबानो दा बेबस्था लागासिनो दं बेखौ एफआरसि कमिटिफ्रा डिसि जों सावरायगासिनो फरेस्ट डिपार्टमेन्ट सावरायगासिनो बे थाबैनो जों बेखौबो डिक्लेयार खालामनो हागोन दा जोंनि माबाया बेनो दा बेनिफ्राय आबसुनि आन्दलन
जोब्बाय BLT नि आन्दलन जोब्बाय सुक्ति जालांखांबाय सुक्ति जानानै जों 6 सिडुल बेबस्थाखौ मोनबाय खिन्थु 6 सिडुल बेबस्था मोनदोंबाबो जोंहा एरियाया कनफाइन जाना थाबायना 5 संकुच 5 खिन्थु बर'फ्राथ' बिथिं सनितबो माबालागि दं बेनिखाय जों सिमाखौ बोरै एक्सटेनसन खालामनो हागोन आरो लोगोसे जिखिनि साबजेक्ट जों ट्रान्सफार साबजेक्ट हिसाबै BTC सुक्ति मोन्दोंमोन बेनिखाय आरो माखासे मोनदेरबावनो हायो माखासे पावार माखासे अथरिटि जों मोनबावनो हायो ना बेखौ लानानैनो नैबे 2020 नि जिथु सुक्ति जानाय बे सुक्तिनि सिगाङाव सरकारजों सावरायबा बेखौनो प्रेसार होबाय थादोंमोन जे BTC नि जिथु पावार एन्ड फांसन बेयो जोंनि थाखाय थोजासे नङा एरियाबो थोजासे नङा बेनिखायनो जोंनो एरियाखौ नांगौ आरो माखासे पावार एन्ड फांसन जोंनो होदेरबावनांगौ बेखौ लानो जों बांसिन गुरुत्व होना सोमावसारदोंमोन जुदि जों NDBC सोमावसारनाया सभरेन बरलेण्ड कान्ट्रिनि मा खालामदों जिथिया जों 2005 आव माबादोंमोन सिजफायार खालामदोंमोन बे टार्म्स एन्ड कन्डिशन्स जिथु लानानै जों जिथिया माबा डिसकासन आरम्भ खालामो बे सावरायनाय आरम्भ खालामनाय समावनो जोंनि जिथु मेम'रेन्डाम बेवहाय इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अबजेक्सन फैदों जे जों सभरेन कान्ट्रिखौ लानानै संगठनफोरजों जोंनि इन्डिया सिङाव थानाय जिफोर संगठन बिसोरजों सावरायनो हाया सभरेन इस्युखौ लानानै सावरायनांगौबा जों फरेन कान्ट्रिजोंसो सावरायनांगोन नोंसोरसो जोंनि भारतनिनो नागरिक बेनिखायनो बे इस्युखौ गारनानै उइदिन इन्डियान कनस्टिटिउसन माबाफोर नागिरोबा बेयाव जों सावरायगोन नङाबा जों सावरायनो हानाय ना आरो नोंसोर जुदि सभरेन बरलेण्डखौ नांमारगौ कान्ट्रिसखौ नांगौ अब्लालाय जुद्ध होनानै भारतखौ फेजेननो हायोबा नोंथांमोना मोनगोन खिन्थु डिसकासननि गेजेरजों जों सभरेन बे इस्युखौ सावरायनो हाया बे मोनसे खोथाखौ भारत सरकारनिफ्राय स्पष्ट बुंदोंमोन आरो बेनिखायनो जों बहुत खोथा सिन्था खालामनानै उइदिन इन्डियान कनस्टिटिउसन जोंनो बर' जाति हिसाबै गोजोन थासारि लाना थांना थानो हानाय गासै मोन्थायखौ लाना थांना थानो हानाय बेबायदि बेबस्था नागिरनानै जों मेम'रेन्डाम होनानै सावरायनायखौ स्टार्ट खालामो आरो बेनिखायनो जों माबा समाव सिजफायार खालामनायनि उनाव जोंनि जिथु माबा आलादा हादोर बरलेण्ड बे बाथ्राखौ एसे दोनथ'नानै भारतनि संबिजितनि सिङावनो बर'फ्रा थांना थानो हानाय सेपारेट स्टेट बा इउनियन टेरिटरि जियानो जाथों बेबायदि बेबस्था होनांगौ होननानै जों मेम'रेन्डामखौ होयो बेबायदि डिसकासन स्टार्ट जायो आरो बेबायदि डिसकासन जों स्टार्ट खालामखांनायनि प्राय 2-3 बोसोरसो उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो मुभमेन्ट स्टार्ट खालामफिनबाय 2010 निफ्राय आरो अब्ला जों बिथांमोनजों लोगो जानानै बे डिसकासनखौ जयैनो कन्टिनिउ खालामो आरो बेबायदिनो 2020 आव जों BTR सुक्ति खालामहैनो हानाय जायो आरो जों सिमाखौ बेखौ हमथाबनायनि कारना जाबाय जोंनो जेनेबा सिगाङावथ' संकसनि सदियामोन BTC नि सोमावसारनायनि माबायाबो दाबियानो बेनोमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबियाबो बेनोमोन बेनिफ्राय जोंहा BLT आबसुनि दाबियानो बेनोमोन खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय समाव जा UN ब्रह्म बिथाङा आन्दलन सोलिबाय थानाय समाव बेमार गोसा जानानै बम्बाइआव थाहैनो गोनां जादों टाटा मेम'रियेल हस्पिटालाव आरो बेयाव थानाय समाव बै समनि प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीनि सासे थान्दै RK धावन होननाय बिथाङा UN ब्रह्म बिथांखौ लोगो हमहैदोंमोन बेमाराव थाबाय थानाय समावनो ओमफ्राय लोगो हमहैनानै बिथांनो मोनसे एसुरेन्स होदोंमोन मोनसे माबा अफार होदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि दाबि बे दाबिखौ जेनेबा सेपारेट स्टेटखौ होनोथ' एसे असुबिदा दं बेनिखायनो जों 6 सिडुल डिस्ट्रिक्ट काउन्सिल होनोसै संकसनिफ्राय लखिमपुरनि सिमलुगुरिहालागै बेखिनिखौ जों होनो राजि जाबाय राजीव गान्धी आंखौ नोंथांनि बे बाथ्राखौनो बुंनो थाखाय थिनहरदों बे अफारखौ RK धावना राजीव गान्धीनि जानानै UN ब्रह्म बिथांनो हैदों आरो बिनि उइटनेस हिसाबै जोंनि गेजेराव दाबो दं बेखौ खोनानाय हिसाबै उइटनेस जोंनि गेजेराव दाबो दं बे समनि आबसुनि लेङाइ आफादगिरि प्रदीप दैमारी जोंनि उदालगुरिनि बिथाङा बे समाव प्रेजेन्ट दंमोन आरो बिथाङा बे खोथाखौ जोंनो खिन्थादोंमोन जे UN ब्रह्म बिथाङा बेमाराव थानाय समाव भारत सरकारनिफ्राय बेबायदि मोनसे अफार हैदोंमोन खिन्थु बे अफारखौ UN ब्रह्म मा धरननि रिएक्सन होखो जों बेखौ दासिम क्लियार मोनथियाखै हयथ' बिथाङा बेखौनो बुंदोंमोन जे जोङो जिहेतु सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारदों डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय सोमावसाराखै बेनिखायनो जों दा जेबो एसुरेन्स हरनो हाथाय नङा हयथ' आंनि लोगोफोरजों वार्कारफोरजों सावरायनो गोनां जागोन सावरायनो बिथांमोना येस बुंब्ला रायजोफ्रा येस बुंब्ला थिग जागोन खिन्थु आं सावरायग्रोनांगोन बिदिनो बुंदों होननानै जा प्रदीप दैमारी बिथाङा खिन्थादों बिनिफ्राय सावरायलायनोबो खाबु मोनाखै खारन बिथाङा बम्बाइ थाबाय बाखि वार्कारफ्रा जोंनि जायगायाव थाबाय कमिउनिकेट खालामलायनो बे समाव दानि बायदि मबाइलबो गैया टेलिफन गैया इमिडियेट खबर हरनोबो हानाय बेबायदि बेबस्था गैया बेबायदि हिसाबै कमिउनिकेट जास्लाबलायाखिसै डिसिसनफोर लानाय जायाखिसै बिदिनो बिथाङा रुंसारि जालांबाय बेनिखाय सरकारनि अफारा बिदिनो अफारैनो थालांबाय खिन्थु बे बाथ्राखौ मिथिनानै जों नैबे
दुलाराय बर' फरायसा आफादारि NDP सरकारजों सावरायनाय समाव बेखौनो बुंबाय थादोंमोन जे जिहेतु UN ब्रह्मनि सिगाङाव भारत सरकारनिफ्राय बै समनि प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीनिफ्राय बिदि मोनसे अफार फैदोंमोन जे संकसनिफ्राय सिमुलुगुरिहालागै डिस्ट्रिक्ट काउन्सिल होनोसै होननानै जिहेतु बर'लेण्ड डिस्ट्रिक्ट काउन्सिल होगोन होननानै जिहेतु अफार दं बेनिखायनो बे अफार मथे नोंथांमोना डिसिसन लानांगौ बेखौ जों हमथाबबाय थाबायबा बेनिखायनो नैबे सुक्तियाव बिटिआर सुक्तियाव जोंनि सिमाया एक्सटेन्ड जादों आप टु सिमुलुगुरि होननानै लिरनाय दं आरो बेखौ दा जों इटिमेटि इमप्लिमेन्ट खालामबाय खारन सिमुलुगुरिनि गोबां गामि अरुणाचल बर्डारहालागै गामिफोरखौ नैबे डिक्लेयार खालामनाय जिखिनि गामिबो हाबनानै दं आरो खोला साइडनि जिथु बाउन्डारि बेथ' नों बुंथ' माजबाटनिफ्राय जिखिनि रेभिनिउ भिलेज माबाहालागै गहपुरहालागै बे खोला साइडनि जिथु गामि आरो बेखौनो बेनो खोला बर्डार जागोन जिखिनि गामिखौ डिक्लेयार खालामबाय बेखिनि हाबनानै दं माथ्र' जोंहा गामि डिक्लेयार खालामनो बाखिया नैबे हुग्राजुलि एरियायाव दं बेखिनिखौ जों मा खालामनो हायोबा कन्टिगुवास नों संकसनिफ्राय सिमुलुगुरिहालागै बे जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहैगोन आरो बेयो 6 सिडिउल बिटिसिनि जि सुक्ति बेखौ जों एसेबो हेरफेर खालामाखै बरन्स बेजों माखासे प्लास एरिया एक्सटेनसन खालामबाय बेनिफ्राय माखासे साबजेक्ट जों ट्रेन्सफार खालामनानै लानो हाबाय सिगाङाव 39 साबजेक्टमोन जों दा 42 साबजेक्ट खालामनो हाबाय बेखिनि साबजेक्टखौ जों लाबोदों बेखिनियानो बर'फोरनि जिथु सोमावसारनाय बियो स्टार्ट जानाया 1967निफ्रायनो जादों बिटिसिनि मुभमेन्ट आबसुनि जिथु बर' जातिनि गेजेराव मोनसे कनसियासनेस लाबोनायनि जिथु सोमावसारनाय बर' थुनलाइ आफादनि 1952आव जन्म जानानै बर'नि रावखौ फोथांफिननाय बे गासैबो सोमावसारनायफ्रानो बै समनि बेखौ उन्दै उन्दै स्कुलनि स्टुडेन्टफोरखौ जोबोद इन्सपायार होयोमोन बेनिफ्राय 1990सोनिफ्राय बे समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सेपारेट स्टेटनि मुभमेन्ट जाबाय भलान्टियार फर्सनि माबा जाबाय बेनिफ्राय 1996निफ्राय BLTनि जन्म जाबाय 1986निफ्राय NDPनि जन्म जाबाय बे पिरियडआव मथथे बर'नि जिथु माबा सोमावसारनाय एकदम डेम'क्रेटिक मुभमेन्टथ' थाबाय बेजों लोगोसे आर्मस मुभमेन्टबो जाबाय आर्मस स्ट्रागल मुभमेन्ट आरो बे स्ट्रागल खालामनाय जिथु मुभमेन्टफोर आर्मस स्ट्रागल खालामनाय बिसोरो बर'नि जि रैखाथि बर'नि जिथु उदांस्रि बर'खौ मोनसे गोजौ थाखोआव लांनाय जाति हिसाबै बे थांखिफोरखौ लानानै सोमावसारनायमोन आरो बेनि थाखाय गोबां बर' जोहोलावफोर गावनि जिउबो बावबाय जोंनि NDP हिसाबैनो प्राय 2000सो सेक्रिफाइस जालांबाय आरो BLT हिसाबैबो गोबां बेबायदि जिउ बावबाय आरो बेफोरखौ नुनानै आरो बै माबानि समाव बे BLTनि मुभमेन्टआनो जा बा NDPनि मुभमेन्टआनो जा बे समाव इन्डियान आर्मि बा आसाम पुलिसनि जिफोर अत्याचार बर' गामिफ्राव फैनानै न' स' सावनाय जायखौ बेखौ हमनानै बुनाय बेबायदि जोंहा न'आनो खननै सावजादों आर्मि माजों आसाम पुलिसजों खननै सावजादों आरो गोबां जायगायाव बिदिनो सावजानाय दं गोबां इन'सेन्ट मानसि गावथारजानायबो दं खोब समबो 19 माबायाव मोनदों खोमा 89 जोंहा आबसुनि आन्दलन समाव नैबे कापुरनिफ्राय दावदै गामिहालागै सानसेयावनो 10 जन मानसि गावथारदों आसाम पुलिसा बे समाव दा बेफोरखौ नुनानै आसाम पुलिसनि प्रति मुगैनाय आरो आसाम पुलिस बा इन्डियान आर्मिजों जायफोर नांग्रा बिथांमोननि प्रति मोनसे सिम्पेथि बै समनि यां सेक्सन बै स्कुल फरायनाय गथ'फ्रानो जा कलेजाव फरायनाय गथ'फ्रानो जा बेबायदि मोनसे सेन्टिमेन्ट फैदों आरो बेनिखायनो बिथांमोना जोबोद इन्सपायार्डमोन जे जोंबो मोनसे समाव बिदिनो बर'नि जाथिखौ नांहैगोन नाजागोन खस्थ' खालामगोन NDP बायदि नांगोन BLTफोर बायदि नांगोन बेबायदि मोनसे सेन्टिमेन्ट फैदोंमोन आरो बेयो थारैनो जोंनि थाखाय एसे मोजां जे जातिखौ अननो जातिखौ सोलोंनो बेबायदि सेन्टिमेन्टखौ जों बे यां सेक्सनावनो क्रिएट खालामना होनो हानांगोन बिथांमोनखौ जों इनभाइट खालामना होनो हानांगोन आरो अब्लासो बिथांमोना देरनानै जातिनि सेन्टिमेन्टखौ लानानै से आर्मस लानानै खामानि मावाखैबा मावाब्लाबो बिथांमोना अफिसियेल बहाबा साख्रि मावनानै जा आबाद मावनानै जा बा बिजनेस मावनानै जा बे मावनायनि गेजेरजों बोरै जातिखौ माबालांनो हागोन जौगाखांहोनो हागोन जातिखौ बोरै सेबा खालामनो हागोन बेबायदि मोनसे सेन्टिमेन्टजों खामानि मावनाय फैगोन आरो बेनिखायनो बेखिनि सेन्टिमेन्टआ जोंनि बै समाव बे 2004-05 बा बिनि एसे सिगांनिफ्राय जिखिनि सेंग्रा सिख्लाफोर दं बा उन्दै उन्दै गथ'फोर दं बिथांमोननि गेजेराव बे सेन्टिमेन्टआ फैदोंमोन आरो गोबां समाव जों गामिफ्राव नुदोंमोन जे खावसे बर' गथ'फ्रानो बे उन्दै उन्दै LP स्कुलफ्राव हाइ स्कुलफ्राव फरायनाय गथ'फ्रा क्लास 6-7 फरायनाय गथ'फ्रा ग्रुप जानानै गेलेनानै फारसे इन्डियान आर्मि फारसे आसाम पुलिस फारसे NDP नङाबा BLT जानाय गावलायलायनाय बेबायदि गोबां बे समाव बिदि गेलेयोमोन गथ'फ्रा आरो बिनि गेजेरजोंनो बे आसाम पुलिसखौ थैनाय फेजेननाय बिदि माबालायोमोन आरो गेलेलायोमोन आरो बेबो जोंनि सेंग्राफोरखौ जातिनि प्रति अननायनि मोनसे सेन्टिमेन्ट बिथांमोननि गोसोआव बेरखांहोदोंमोन जे जों
जाथिखौ मावनोबा NDP-सो देरहासार जानांगोन बा BLT-सो देरहासार जानांगोन बेनिखायनो बिथांमोननि गेलेनाया बेखौ बिसोर देखायलायोमोन मोनथाम सुक्ति खालामबाय बर'फ्रा BSc सुक्ति BTC सुक्ति आरो BTR सुक्ति दा बे सुक्ति खालामनायजों जों जि टारगेटखौ लानानै जे आबसुआ आलादा बर' रायजो NDP-आ बर'लेण्ड उदां बर'लेण्ड बेबायदि जिथु सिमां नुनानै स्टार्ट खालामदोंमोन आन्दलनखौ बे सिमाङा 100% जायाखै खिन्थु जों हमना लादों जे जों जिखिनि सिमां नुदों बे 100% जायाखैबाबो 80% बा 85%आ जाबाय जोंहा दा किसु बाखि दंबावो दा बे बाखि थानायखिनिखौ जों मावनांगोन मावलाफोर थायाबाथ' जानाय नङा दा खिन्थु मारै मावगोन दा सिगाङावहाय जों आर्म स्ट्रागल खालामबाय दाबो आर्म स्ट्रागल खालामफिननांगोन नामा दा बेखौ एसे साननो गोनां जादों बेनिफ्राय बै समनि सरकारनि जिथु सेन्टिमेन्ट आरो दानि सरकारनि जिथु सेन्टिमेन्ट बेनि गेजेराव एसे फारागखौ जों नुहुरदों खारन सिगाङाव जिफोर बर'फोरनि जिथु सोमावसारनाय बा बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बेकवार्ड कमिउनिटिफोरनि जिखिनि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ डेम'क्रेटिक प्रसेसजों आल'सनानि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बोस्रांनायनि सेन्टिमेन्ट सिगांनि सरकारफ्रा गैयामोन खिन्थु बिथांमोना बे आन्दलनफोरखौ बोरै क्रास डाउन खालामनो हायो बिथांमोननि खुगाखौ बोरै बन्द खालामना दोननो हायो बिथांमोननि गोसोखौ बोरै बायग्लायहोनो हायो बेबायदि सेन्टिमेन्टजों जास्ट पुलिस फोर्स बाहायनानै बुग्लुं बुसि खालामनानै गावथार गावसि खालामनानै बिसोरखौ फोजोबस्रांनो नाजायोमोन खिन्थु दानि जिथु सरकार दानि जिथु सरकारनि साननाय बे एसे चेन्जखौ जों नुदों आरो बेनिखायनो दा नैबे आथिखालनि जिथु सरकार दिनै जेनेबा BJP दं हयथ' गाबोन बेलेग पार्टियाव सरकार दानो हागौ दिनै बिथांमोनाबो खिन्थु जिहेतु भारतआ नन भायलेन्ट प्रसेसजों मावनानै उदांस्रि मोननाय देश आरो गणतन्त्रनि सायाव फोथायनानै दाजानाय मोनसे सरकार बेनिखायनो गणतान्त्रिक प्रसेसजों सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ समस्याफोरखौ समाधान खालामनायनि मोनसे सेन्टिमेन्ट फैबाय बेनिखायनो जुदि जों आर्म स्ट्रागल स्टार्ट खालामदोंमोन अब्लाबो थ्रु डिसकासन थ्रु निगसिएसन जोंनि जेंनाखौ बोस्रांबाय सरकारा आरो दासिमहालागै बे सेन्टिमेन्टआ दं बेनिखायनो दा जोंहा जिखिनि पार्सेन्ट जोंनि नोजोरनि जोंनि लक्ष्यनि जोंनि उद्देश्यनि जिथु 1% जों मोनाखै बेखिनिखौ मोननोबा जों दा आर्म स्ट्रागल खालामनायनि प्रयजन गैया बा जों स्ट्रिट शाउटिं खालामनानै लामा ब्लकेट खालामनानै बा धरना खालामनानै प्रसेसन खालामनानै सोमावसारनायनि प्रयजन गैया जों बेखौसो नुहुरो जों दा जिहेतु बाउन्डारि थि खालामबाय बर'फोरा इन केस अफ बर'लेण्डनि बाथ्रा बुंनो थांदों गुबुननिखौ बुंनो थाङाखै खिन्थु बर'फोरनि बेलायाव जोंहा दा बाउन्डारिखौ जों थिग खालामनानै लानांसिगौ जोंहा किसु बाखि दंबावो बाउन्डारिखौ थख' खालामनो बेखिनिखौ थख' खालामनानै जोंनि बे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो सुबुंफोरखौ गोरों गोरा खालामनांसिगौ आरो बिटिआरनि ओनसोलनि बाहेरनिफ्राय जोंनि बे ओनसोलखौ गासै बिथिङाव जों डेभेलप खालामनांसिगौ लामा सामा हेल्थ सार्भिस ड्रिंकिं वाटार एजुकेसन गासै बिथिङाव जुदि गुबुन ओनसोलखौ डेभेलपसिन खालामो अब्ला नैबे ओनसोलाव थानाय रायजोफ्रा बर'आनो जा नन बर'आनो जा गासैबो मोनसे मा खालामगोन जे जों जौगानाय बिदि ओनसोलनि नागरिक दा आसामनि गुबुन गुबुन बे बेकवार्डफोरजों जों लोगोसे थालिया बेखौ जों सेपारेट स्टेट नांगौ होननानै बे गुबुनारिफोरखौ जों खुगासि होनो हानाय जानांगोन आरो बेखौ माला हागोन जों जेब्ला नैबे ओनसोलखौ डेभेलप खालामनो हागोन जोंनि रांखान्थिया बिटिआर ओनसोलनि बाहेरनिख्रुइ साबसिन जागोन जोंनि एजुकेसन सिस्टेमा बै बिटिआर बाहेरनिख्रुइ साबसिन जागोन जोंनि लामा सामाफ्रा जेब्ला बै बिटिआर ओनसोलनि लामा सामानिख्रुइ साबसिन जागोन जोंनि हेल्थ सार्भिसा जेब्ला बै बाहेरायाव थानायनिख्रुइ साबसिन जागोन जोंनि माबाफ्रा मा बुंगोन ड्रिंकिं वाटारनि प्रभिजनफ्रा बैनिख्रुइ साबसिन जागोन जोंनि साननाय हनाया गुबुन ओनसोलाव थानाय सुबुंनिख्रुइ जितु जों साबसिन जागोन आरो बेयाव थानाय गासैबो बर' नन बर' गासैबो जुदि बुङो जों बेकवार्डफोरजों थालिया जों आलादा स्टेट लानोसै जों आलादा रायजो नांगौ होननानै जुदि गासैबो इउनाइटेडलि खुगासिगोन अब्ला जों बेखौ बिथा खालामनानै एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव रेज खालामगोन जे जोंनो सेपारेट स्टेट नांगौ जोंहा थांनाय समफ्राव जिखिनि सेपारेट स्टेट नांगौ होननाय हेंथा फैदोंमोन बै नन बर'फोर गुबुन जातिफोर बिथांमोना अपोज खालामबोदों आरो बिथांमोननि अपोजिसननि थाखायनो जों सेपारेट स्टेट मोननायाव हेंथा मोनबाय थादों खिन्थु जेब्ला जों बेयाव थानाय बर' अबर' गासैखौबो जुदि जोंनो सेपारेट स्टेट नांगौ होनना खुगासि होनो हागोन अब्ला बे इजि जागोन माबानिफ्रायबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायबो स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो बिथांमोना जों जिखौ लुगैदों बे थानाय सुबुंफ्रा बिसोर गासैबो खौसेयै जुदि जों सेपारेट स्टेट नांगौ होनना बुङो अब्ला सरकारा बेखौ कनसिडार खालामनो गोनां जागोन आरो बिनि थाखाय जों आन्दलन खालामनो दरकार जानाय नङा जों स्ट्रिट शाउटिं खालामनो दरकार गैया रड ब्लक खालामनो गोनां जानाय प्रसेसन खालामनो दरकार जानाय नङा
जों सिम्पलि मेम'रेन्डाम हैबाय जोंनि एसेम्ब्लिखौ रेज खालामबाय जोंहा दा अन्तत बेखिनिखौ सिमा थख' खालामनो हायोबा जोंनि ओनसोल जोंहाथ' दा इटिमेटलि 15टा MLA जों मोनो दा 15टानि बे माबा मथेबा रिअर्गनाइजेसन मथे जोंहा 15जन MLA BTC ओनसोलावनो जासिगोन आरो दा बैखिनि सिमा बाङोब्ला जोंहाथ' 16 बा 17 जन जाहैगोन 17 जन MLA जेथिया 126 MLA नि बिथोराव जोंनो सेपारेट स्टेट नांगौ होनना बुंगोन अब्ला सरकारा बेखौ खोनासंनो बायद' जागोन आरो बेनिखायनो जोंना सेपारेट स्टेटआ जों आन्दलन खालामनो प्रयजन जादों पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लिजों रेज खालामबानो बिनि जुगेदि जों सेपारेट स्टेट क्रिएट खालामनो हागोन दा बेखिनि माबाखौ लाबोनो थाखाय जों बिथाखौ थिग खालामनो नाजादों जों न' डाउट दासिमहालागै सेपारेट स्टेट मोनाखै खिन्थु सेपारेट स्टेट मोननायनि जिखिनि बिथा नांगौ जिखिनि फाउन्डेसन बेखिनिखौ जोंनि बे सिमा थिग खालामनाय बेखिनि ओनसोलनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट बेखिनिखौ खालामनानै जोंनि बेयाव थानाय मानसिफोरनि गेजेराव मोनसे हाई थिंकिं बेबायदि मोनसे परिबेसजों सृष्टि खालामनो हायोबानो सेपारेट स्टेट जागोन आरो दिनै जों बेखौनो मावनो नाजागासिनो आथिखालनि सरकारा आरो आसा खालामदों फैगौ जेनेरेसनाबो बे सेन्टिमेन्टजों खामानि मावोब्ला जोंनि बे ओनसोलखौ जिखिनि सेपारेट स्टेट लानाय सोमावसार दं आबसुआ बा दिनै NDFB-आ सभरेन माबाखौ इस्युखौ दोनथ'नानै स्टेटजों सरकारजों सावरायनाय समाव जि उइदिन इण्डियान कनस्टिटिउसन जोंनि सलिउसन नांगौ होनना जि माबाखौ खालामनानै जों सोमावसारदों बेखिनि जों जाफुंहोनो हागोन आरो बेखिनि जों मावफुंनो नाजागासिनो दं ओरैनो NDP जिथु आन्दलन सरासनस्रायै जों 1986 निफ्राय स्टार्ट जानाय होनना बुंनो हायो बेखै माबाया बेनो जे आर्म स्ट्रागोला बोरै स्टार्ट जाखो होनोब्ला दहायना बुंखाबाय जे बर'फोरनि जिथु डेम'क्रेटिक मुभमेन्ट बेखौ भारत सरकारा डेम'क्रेटिकेलि आरो नन भायलेन्स मिन्सजों समाव माने बोस्रांनो नाजायाखैमोन गुरुत्वखौनो होआखैमोन आरो बेनिखायनो बिथांमोना बे नन भायलेन्ट माबाफोरखौ सोमावसारनायफोरखौ भायलेन्स मिन्सजों आर्मस बाहायनानै दबथायनानै दोननो नाजादोंमोन आरो बेनिखायनो बै समनि बर' सेंग्राफ्रा बेखौनो साननो गोनां जादों जे सरकारा जे रावखौ बुजियो बेखौ बाहायनानै सोमावसाराबा उपाय गैया आरो बेनिखायनो बे आर्मस स्ट्रागोला बर'फोरनि गेजेराव हाबफैयो ओरैनो बिनि सिगाङावनो खिन्थु जों नुदोंमोन जोंनि साखाथि फाखाथि थानाय मिजु बा नागाफोरनि जिथु सोमावसारनाय ओरैनो नागाफ्राथ' 1945 निफ्रायनो आर्मस स्ट्रागल खालामदोंमोन फिजुनि नेतृत्वआव नागा नेशनेल काउन्सिल होननाय मोनसे संगठन दानानै बिथांमोना भारत सरकारनि एगेन्स्टै नागालेण्डखौ उदां होनांगौ होनना सोमावसारदोंमोन बेनिफ्राय मिजुफ्रा 1964 निफ्राय बिथांमोना लालदेंगानि नेतृत्वआव मिजु नेशनेल फ्रन्ट होननाय मोनसे आफाद दानानै आर्मस स्ट्रागल खालामदोंमोन बिथांमोनाबो मिज'रामा इण्डियाजों थाया इण्डियानिफ्राय सेपारेट जागोन होननानै सोमावसारदोंमोन बेनिफ्राय 1975आव NNCआ नागा नेशनेल काउन्सिला सरकारजों सुक्ति खालामो ओमफ्राय नागालेण्डआ मोनसे इण्डियानि स्टेट जाना थाहैयो खिन्थु बेयाव माखासे सेक्सना गनायाखिसै बेनिखायनो बे NNCनिफ्राय स्प्लिट जानानै NSCN होननाय मोनसे संगठन दाहैफिनो आरो बे संगठनखौ नेतृत्व होदोंमोन आइजाक मुइबा होननाय सासे नागा ओमफ्राय TH मुइबा आइजाक सिसि सु बे प्रेसिडेन्ट आरो माबाया TH मुइबाया जाबाय सेक्रेटारि बिथाङा दाबो दं TH मुइबा खिन्थु आइजाक सिसि सुआ थैबाय दा बिथांमोना बे नागालेण्ड जिथु इन्डिपेन्डेन्स मुभमेन्टखौ दाबो स्टार्ट खालामगासिनो दाबो कन्टिनिउ खालामगासिनो दं मिज'फ्राव बिसोर 86आव सुक्ति खालामनानै सेपारेट स्टेट लाना थाबाय आरो बेबायदिनो बिथांमोना सलिउसनखौ खालामना लाबाय दा बैसोर माबायाबो एसे इन्सपिरेसनखौ जोंनो होदों बुंनो थांब्ला जे बर'फ्रा जे डेम'क्रेटिक मुभमेन्टजों साक्सेस जानो हालिया आर्मस स्ट्रागल खालामनांसिगौ बेखौ सानदोंमोनब्लाबो सोरबा सहाय खालामग्रा हेल्प खालामगासिनो थानांबाय दा मिजुफोरखौ गोबां समावनो पाकिस्ताना हेल्प खालामदोंमोन नागालेण्डखौबो गुबुन गुबुन माबाफ्रा हेल्प खालामबाय थादों दासिमबो हेल्प खालाम आर्मस खालामनाय इनडाइरेक्टलि हेल्प खालामो दा जोंबो सानबाय जे जोंखौ बिदि सोरबा फोरोंग्रा लामा दिन्थिग्रा नांबाय बेनिखायनो बे खोथाखौ साननानै जोंहा जे खाथियाव जिहेतु माबाफोर थाबाय NSCN थाबाय बिथिं MNFफोर थाबाय बेनिखायनो बिथांमोन एसे लिंक लाखिनानै जों बे आन्दलनखौ स्टार्ट खालामो दा जोंनो बेबायदि एसे ट्रेनिं होग्राबो थानांबाय बेनिखायनो जों जितिया बेखौ आर्मस स्ट्रागल मावनोसै होननानै स्टार्ट डिसिसन लायो थिग आर्मस स्ट्रागल खालामनो होनना डिसिसन लाबाय NDP बा BSFखौ दानायनि सिगाङावनो YBN होननाय मोनसे संगठन दाब्रबनाय जादोंमोन यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएसन होननाय आरो बियो बेखि BSF दानायनि सिगाङावनो गोबां फ्राय 2 बोसोरसो गामि गामि हाबनानै बर' सेंग्राफोरखौ
जायफ्रा फरायबाय थानाय बिसोरथ' आबसुआव हाबनानै थाबाय जायफोर फरायनाय गारनाय सोरबा मेट्रिक पास खालामनो गारना थानाय सोरबा जास्ट स्कुल ड्रप आउट 8-9 फरायनाय गारनाय बेबायदि सेंग्राफोरखौ लानानै मोनसे मा खालामो जे जों बर'फ्रा आलादा रायजो मोननांगौबा बेबायदि आर्म स्ट्रागल खालामनांसिगोन आरो आर्म स्ट्रागल खालामनो थाखाय जों बेबायदि मोनसे प्राय 2 बोसोर प्रिपेरेसन खालामो गामि गामि हाबनानै बेनिफ्राय बेखिनिखौ प्रिपेयार खालामखांनायनि उनावसो प्राय जेथिया जों 100-200 सेंग्राफोरखौ मबिलाइज खालामनानै मोनसे माबा बिदि सेन्टिमेन्टआव लाबोनो हायो बिनि उनावसो नैबे BSFखौ दानाय जादोंमोन 1986नि 3 अक्ट'बराव दा बिनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय बिनिफ्राय लासैनो दाबायसो हय खिन्थु दानाय लोगो लोगो खामानि मावनोबो नांगोन खिन्थु जोंहा आर्मसबो गैया मेन पावारबो खोब खम बेनिखायनो जों सानबाय जे ट्रेनिंथ' लानांगोन आरो बेनिखायनो 1989आव प्राय 30सो सेंग्राफोर 3 जनसो सेंग्राफोर बुथुमना लाना थांनानै जों राङापारानि गोरोंजुलि हाजोजों नांजाबनाय जिथु हाजो दं बे हाजोआवनो प्राय 1 माससो ट्रेनिं होयो फार्स्ट बेच हिसाबै NSCनिफ्राय 7 मानसि फैनाय जोंखौ ट्रेनिं होफैदोंमोन आरो बेवहाय बे ट्रेनिं थांनाय समावनो जोंनो माबानिफ्राय माजबादनिफ्राय राङापारा ओनसोल बर' गामि मोननो 15 दिन नांदों 15 दिन नांदों 15 दिन जे थाबायलांनांबाय बे समाव बे टेकेज मानिफ्राय माजबादनिफ्राय एखेबारे राङापारा ओनसोलहालागै मासिम मिसानि जिथु माबा मिसामारि आर्मि केम्पहालागै बे गेजेराव टटेलि बर' माने रावबो बर' गामियानो गैयामोन रेल लाइन सा हल फरेस्ट मानसि सासेबो गैया गामि मोनसेबो गैयामोन आर्मि केम्पनिफ्रायसो बिथिं आरो गामि स्टार्ट दा बेखिनिखौ जों उनावहाय मोनसे फज'नाय बे ओनसोल गामि कारण बर' मानसियाबोसो बर'लेण्डआव हाबनो हागोन कारण 93नि जिथु माबा सुक्ति बेहायबो गामि गैयैखायनो थालांबाय 2003नि सुक्तियावबो बे समाव बर' गामि जाबायमोन थेवबो रेकर्डआव गैया बेनिखायनो थालांबाय दा जों बेनिखायनो बेखिनि ओनसोलाव थानाय मानसिफोरखौ लेन्ड होनायनि माखौ गुरुत्त होनानै खामानि मावबाय दा लेन्डनि कागज पत्र मोनबाय बेनिखायनो गामियाबो नैबे बिटिआर ओनसोलाव हाबबाय दा नैबे हुग्राजुलि ओनसोलाव हाबाखै गोबां गामि बेनिखायनो दा बे दंथ'यो आरो बेनिखायनो जों एज ए हल एरियाखौ डिक्लेयार खालामनो हायाखै दा स्टार्टिंआ जे ट्रेनिङा बे 89आव जों फार्स्ट बेच ट्रेनिं होयो बेनिफ्राय आमसो गंसे गंनै बिदि बुथुमो बेनिफ्राय 90आव जोङो सेकेन्ड बेच ट्रेनिं होयो नैबे भुटान हाजोआव दानि आमजुलिनि साहा ओमफ्राय बर्डारनिफ्राय 6 किल'मिटारसो गोजौआव थाङो जों सेकेन्ड बेच थार्ड बेच बेयावनो ट्रेनिं होयो बेबायदिनो जों केडारखौ बांहोयो बेनिफ्राय फार्स्ट बेयावनो जों केम्प पाथियो फुलबारि हाजोनि जेनेबा फुलबारि गामिनि साहा प्राय 6 किल'मिटार साहा बेनिफ्राय सेकेन्ड केम्प जों पाथिदोंमोन माबायाव जोंहा नैबे सामब्रांनि साहा बिथिं मोनसे सेकेन्ड केम्प बेनिफ्राय जों प्राय 98-99 दानि जमदर गसाइगावनि जमदरनि साहा गोजौथिं थानाय कालिखला होननाय एरिया भुटान बेहाय केम्प पार्टि होयो आरो बिनिफ्राय 1 बोसोरसोनि उनाव आरो एकेबारे माथिं बे कालिखलानि सोनाबथिं वेस्ट बेंगल आरो भुटान बर्डार तिनताला होननाय जायगा दं बेयावबो जों केम्प पार्टि होयो बिदि एज ए हल बेनिफ्राय प्राय 2002 हालागै जों नैबे माबानि साहा राजागर बायदिसिना बिनि साहाथिंजाय भुटान गावाइपानि एरियायाव बेयावनो हेड अफिस हिसाबै जों केम्प पार्टि दंमोन आरो बे 2003 हालागै बेयाव जोंहा हेड अफिस हिसाबै दं 2003 जिथिया अपारेसन माबा जायो अल क्लियार बे समाव बेवहायनो एटेक जादोंमोन आरो थिग बे समाव जोंहा नैबे माथिंबो भैरबकुन्दनि साहाथिं लावरिपा होननाय मोनसे गामि दं बेखिनि खाथियावबो जा केम्प दंमोन बेयावबो एटेक जायो बेबायदि एटेक जायो प्राय भुटान एलेका नैबे मानिफ्राय दैफामनिफ्राय आरम्भ खालामनानै वेस्ट बेंगल बर्डार हालागै जोंहा बे माबा केम्प दाब दाब जायगायाव केम्प दंमोन आरो जों बिदिनो हाग्राजों हाग्रा मालाबा सप्तासे मालाबा सानब्रै बिदि थाबायलाङो मोनसे केम्पनिफ्राय मोनसे बिदि थाबायलाङो कमिउनिकेसन लाखिनो गोनां जायो आरो बेखिनि खालामनायनि कारना जाबाय जोंहा जिहेतु प्लेन एरियायाव बे 97निफ्राय जोंहा आर्मि अपारेसना बारासिन स्पिडआव जादों नैबे ओनसोलाव बेखौ जों गामि ओनसोलाव थानो हायि जायोमोन बे गोजौ कमिउनिकेसन खालामनो गोनां जायोमोन मात्र रेसन लांनो हारिनायाव फैनो गोनां जायोमोन आरो अब्लाबो जों गोबां समाव आर्मिफोरजों एनकाउन्टार जानो गोनां जायोमोन ओरैनो खिन्थु गावलायनाय माबायाव आर्मिफ्रा जोंखौ बिदिखौ बारा खहा खालामनो हायाखै फेस टु फेस गावलायनायाव आर्मिफ्रा कुनु दिन जोंखौ खहा खालामनो हायाखै खिन्थु बिसोरसो खहा जादों मालाबा समाव बहाबा सासे सानै एरेस्ट जाखांनायनि उनाव बिथांमोना बिदि गावथारो बिदिसो हादों खिन्थु नङाबा इण्डियान आर्मिया जोंखौ डाइरेक्ट बिदि कनफ्रन्टेसन एनकाउन्टार कुनु दिन जोंखौ खहा खालामनो हायाखै बेबायदिनो जोंहा माबानिफ्राय अन्तत जों केम्प बानायनो थाजेननाया 1990निफ्राय थादों 1990निफ्राय 2003 हालागै अपारेसन माबाहालागै जों भुटानाव दंबाय थायोमोन बेनिफ्राय 1996निफ्राय जों
बांलादेशआवबो केम्प बानायदों आरो बेयावबो प्राय 150-200 स्टुडेन्ट माबा जोंनि केडारफोर थाबाय थायोमोन बेवहाय जों अबयसे बांलादेशजों नांनो होनना थायाखैमोन जास्ट सेल्टार ओमफ्राय बाहेरनिफ्राय जों आर्मस्टोन बायनानै बेयाव दोननानै लासैनो बारहोनाय बेबायदि माबाजों थादोंमोन आरो 1993 निफ्राय 2007 सोहालागै बांलादेशनि सरकार बे जोंजों एसे क'पारेटिभ बायदि मोनो जोंजों मोजां टार्म्सआव जोंखौ जेबो हेरेसमेन्ट होआमोन बेनिफ्राय 2007 नि उननिफ्राय शेख हासिना जेथिया पावाराव फैयो अब्लानिफ्राय जिहेतु बे इन्डियानि माबायाव इन्डियानि हेल्पआव देरहानाय इन्डियाजों मोजां लिंक लाखिनाय माबानाय दानाय सरकार बेनिखायनो बे समाव आल्फा आरो एनडिपि जों मोननैबो संगठनखौ बे मानिफ्राय बांलादेशखौ आउट खालामनायनि मोनसे पलिसि लानानै हेरेसमेन्ट होदों आरो बेवहायनो जा रन्जन एमेरि बिथांखौ हेरेस खालामो खिन्थु बिनि सिगांहालागै बांलादेश सरकार जोंखौ कुनुदिन हेरेसमेन्ट होआखै बरन्स बिथांमोननि आर्मि पुलिसबो जोंखौ हेल्पसो खालामो भुटानावबो बे सिगां समखिनियाव प्राय 2002 सोहालागै बिथांमोना जों मोजां क'पारेसन थायोमोन खारन भुटाननि गामि ओनसोलफ्राव ना डक्टर दं ना हस्पिटाल दं बेबायदि जेबो गैयामोन आरो बेनिफ्राय बिथांमोना जिखिनि खेथि बाथि खालामो बेखौ फाननो जायगाबो गैयामोन खिन्थु जोंनि केम्प थानायाव आल्फा आरो जोंनि केम्प थानाय समाव बिथांमोना बे बुस्थुफोरखौ दाउ अमा जि माबे खेथि बाथि जिखिनि बिथांमोना फाननो मोनसे खाबु मोन्दोंमोन अन्त बिथांमोना मार्केट मोनसे मोन्दोंमोन लोगोसे जों जायफोरखौ ओरैनो 6 मास बायदिसिना बिदि ट्रेनिं होनानै जोंनि माइनर माबाफोरखौ बेमारखौ ट्रिटमेन्ट होनो थाखाय ट्रेनिं होना लानाय जेफोर डक्टर हिसाबै जों बाहायोमोन बिथांमोनानो बे भुटाननि गामिफ्राव बिथांमोनहा बेमार जायोबा लोमजाबा बायदिसिना उदैनि बेमार जायोबा बिथांमोना ट्रिटमेन्ट होयोमोन आरो बेबायदि हिसाबै रायजोआव जोंखौ जोबोद मोजां मोनोमोन जोंनि केडारखौ हेल्पबो खालामोमोन आरो जोंखौ बिथांमोना जोबोद मोजां मोनो बेनिखायनो बिथांमोनहा जोंनि एगेन्स्टै जेबो माबा सरकारनोबो जेबो रिपर्ट होआमोन बरन्स सरकारबो जोंखौ मोजां बेबहार खालामो मोनसे इन्टारेस्टिं माबा जाबाय 2001 आव जोंहा बे कालिखला जमदुवारनि साहाथिंजाय कालिखला होननाय जायगायाव जोंहा केम्प दंमोन बेनिफ्राय राजायानो 2001 आव जों भुटाननि राजायानो बै सिगांनि राजा बोराया दानि सेंग्राया नङा केम्पआव हाबफैयो दा जोंनि सेंग्राफोरा रावबो राजा होननानै सिनाया बिसोर जास्ट सिम्पलि गावसिनि ड्रेस गाना फैदों कमन मेन बायदि फैनानै जिथिया केम्पआव हाबफैयो जोंहा केम्पआव गेट थाखायो चेक गेट आरो बे समाव बेयाव थानाय जोंनि केडारफ्रा बिथांखौ होबथाबाय जे नोंथाङा जोंनि केम्पआव हाबनो अथ'रिटि गैया राजा नामा जेबो सिनायथि स्पेसियेलि बेवहाय बुंग्राया जोंहा दानि हरिसेन एमसिएलए सन्जय सरगिरि बेनिफ्राय दांदुपुरनि सासे जोंनि केडार दंमोन दा बिथाङा रिटायार जाना थैबाय दुलाल बर' होननाय बिथांमोन सानैया राजाखौ होबथानो बुंबाय दा जोंनि केम्पआव हाबनो अथ'रिटि इउ हेभ नो अथ'रिटि टु एन्टार आवर केम्प दा भुटान आरो राजाया मिनिना बुंबाय आइ एम द किं अफ भुटान आइ केन गो एनिवेयार उइदिन भुटान अब्लासो बिसोरो एकदम थटमट जाबाय ओमफ्राय एकदम निमाहा सिमा बिनानै केम्पआव सोनानै साहा ता लोंहोना हरबाय आरो दा बेबायदियाव बे समावहालागै जोंनि माबाखौ जेबो खालामाखै बेनिखायनो बरन्स बिथाङा बुंनासो खालामदों जे नोंसोर केम्पआव मोजाङैनो था हायोब्ला भारत सरकारजों सावराय आरो नांगौबा आं नोंथांमोननि मेडिएटर हिसाबै हेल्प खालामगोन खारन भारत सरकारा आंखौ प्रेसार होबाय थादों नोंसोरखौ आउट खालामनांगौ होननानै आं खिन्थु खालामाखै खारन जों पड़ोसि देश लोगोसे जोंहा गोबां बोसोरनिफ्रायनो लोगोसे बर'फोरजों सिमसाफोरजों आदान प्रदान खालामलायनो दा बेनिखायनो नोंथांमोनखौ इनाय खालामनो गोसो गैया इनाय खालामनोबो हाया बेनिखायनो नोंथांमोना भारत सरकारजों सावरायनो नाजादो आरो आं मेडिएटर हिसाबै नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन बे बाथ्राखौ जोंहा बिथांमोना जोंनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनो खिन्थादों खिन्थु बिथाङा बे समाव राव सावरायनो राजि गैयामोन बेनिखायनो जेबो डिसिसन लानाय जायाखिसै आरो बे मथे सावरायनायमोनब्ला हयथ' जानो बे 2003नि अपारेसनाबो हयथ' जानाय नङा जों हयथ' डिसकासन खालामनानै दा जिखिनि माबा हिसाबै जों जिखिनि मोन्दों बिटिआर बेवहाय आरो मर पावार हयथ' जों मोनबावो मर प्रभिजन जों आरो हयथ' मोनबावगोन बे समाव सावरायनायबा खिन्थु जों बे सावरायनाय थिग बे समावनो आल्फाबो थाबाय नालाय आल्फाबो थाबाय बेनिफ्राय माबानि केएलअ कमतापुर लिबारेसन अर्गानाइजेसन होननाय बिथांमोना बै भुटानावनो केम्प पार्टिना थादोंमोन जों प्राय बे मोनथाम संगठन खाथि खाथि केम्प पार्टिना थादोंमोन बे वेस्ट साइडआव जमदुवार बेखिनि एरियायाव दा सम सम बिथांमोननि हिसाबै एटेक जायो जोंनियावबो एटेक जायो मालाबा समाव केएलअ बिथांमोननि हिसाबै एटेक जायो खिन्थु अब्लाबो जों क'अपारेसन थालायनो बोरैहाय भुटान सरकारजों मोजां लिंकआव लाखिनानै थांना थानो हागोन केम्पखौ सालायनो हागोन बेबायदि मोनसे नाजाबाय थादों खिन्थु भारत सरकारनि बांद्राय प्रेसाराव अबयसे भुटान सरकार उनावहाय माबानो गोनां जायो बेनिफ्राय बे 2003नि अपारेसन खालामनो जायो
बे अपारेशननि एसे सिगाङाव सानसे ना साननै सिगाङाव जोंनि साथाम केडार इरागदाव बसुमतारी बेनिफ्राय जोंहा जों मास्टार होनना बुङो माबानि रामफल बिलनि बिथाङा ओमफ्राय जोंनि नैबे माजुलिनि ओरैनो मनज आसल नामा बिथांमोन साथामखौ भुटाननि बे समनि गेलेफुनि एसपि लेंहरबाय जे गाबोन बेयाव राजा फैगोन बेनिखायनो राजाया सावरायनो लुगैदों होननानै लिंहरनानै बिथांमोना एसपिखौ लोगो हमबाय लिंहरनायखाय एसपिखौ लोगो हमनानै साननै सानथाम बिदिनो दोनबाय उनावथ' राजायाथ' फैयाखिसै बेनिफ्राय बै माबा अपारेसन जाबाय 2003 माबा डिसेम्बराव दा बे अपारेसननिफ्राय बिथांमोना दासिमहालागै निरुद्दै जाना दं दा गावथारखो ना जेलाव दं दासिमहालागै खबर गैया जों बहुतबार नाजाबाय भुटान सरकारा बुङो जे जों एरेस्ट खालामनाय रावबो एनडिपि केडार बा आल्फा केडारखौ जों लाखियाखै इन्डियान पुलिसनि आखायाव आसाम पुलिसनि आखायाव समजायनो होदों बेनिफ्राय जों आइबि टाइबिखौथ' इनकुवारि खालामनानै नायबाय जे बिथांमोनाबो बुंदों जे भुटानना जायखिनिखौ एरेस्ट खालामदों बिथांमोनखौ जोंनि आखायाव होदों थानाफ्राव होदों आरो थानायाव थानायफ्रा दा जेलाव दं जेलनिफ्राय गबाय बेनिखायनो बिथांमोनखौ थानायाव जों मोनाखै मिन्स हयथ' बिथांमोना थांनानै गैला बिदि होननानै आइबिनिफ्राय बुंबाय मा जाना थाखो जों बेयाव मिस्ट्रि जाना थाबाय भुटान सरकाराबो जों मोन्दों होनना बुंनो नागिरा आसाम सरकाराबो जों बिथांमोनखौ जों मोनाखै होनना बुंनो नागिरो दा मा जामारखो बिनि माबा गैया बे जोंहा मोनसे मिस्ट्रि जाना बे साथाम मानसि आरो इरागदाव बेनिफ्राय मनज आरो सासे जों फोजौखां होनना बुङो आफादाव बिथांनि बादि बाखि माखौथ' जों डेड बडि किसुमानखौ थैनायखौ रिपर्ट मोन्दों आरो किसुमानखौ गोबांखौनो एरेस्ट खालामनाय आसाम पुलिसना बिथांमोना लासैनो उनाव जेलनिफ्राय गबोदों दा जायफोर दं बेखिनिखौ लानो जों आरो मपेनखौ स्टार्ट खालामफिनदों अपारेसननि उनावबो मपेन स्टार्ट खालामफिननानै 2005आव जों सिजफायार खालामबाय सिजफायार खालामनाय जोंहा एक्सुवेल स्ट्रागल पिरियडआ 2019निफ्राय होनना हमजागोन 90निफ्राय 2005 जों पुरा फुल जोङो मपेन खालामबाय बेनिफ्राय 2005आव जेथिया जों सिजफायार खालामनायनिफ्राय 2020हालागै प्राय 15 years जों डिसकासनाव टाइम गथायनो गोनां जादों एक्सुवेलि भारत सरकारा थाबैनो जोंनि जेंनाफोरखौ जोंनि दाबिखौ गनायनानै बोस्रांनो गोसो जानायमोनब्ला एसेबां गोबाव नांनाय नङामोन खिन्थु भारत सरकारा जोंनि सोमावसारनायफोरखौ जोंनि दाबिखौ जोंनि मोन्थाइफोरखौ होनो बारा गोसो गैयामोन बेनिखायनो जों डिसकासनावनो 15 years जोंनो टाइम नांबाय बिथांमोना होनो गोसो मोनब्ला हयथ' सिजफायार खालामनानै 2-3 yearsनि भितरावनो जोंहा सलिउसना जानांगौमोन खिन्थु बिथांमोना लासैनो डिले खालामै लासैनो बे जोंनि जिथु सोमावसारनाय जिथु सेन्टिमेन्टखौ क्रास डाउन खालामनाय मोनसे पलिसि दंमोन खिन्थु बिथांमोना हायाखिसै लास्टआव 2020आव बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनो बाध्य जायो दा बेनिखायनो जोंहा सोमावसारनायनि सेन्टिमेन्टखौ कन्टिनिउ खालामनाया एसेबां इजि नङा हयथ' जों बोसोरनै कन्टिनिउ खालामनांगौ बेनि उनाव लासैनो गोसोफ्रा बायग्लायलांगोन आरो सरकार बायदिसिना षड़यन्त्र खालामनानै स्प्लिट खालामगोन दा 2008आव जों सिजफायार खालामखांनायनि बोसोरथामनि उनाव जोंखौ स्प्लिट खालामनायनि मत्लबा बेनो दा रन्जन दैमारि गावस्रानानै थांबाय जों सिजफायारावनो थालांबाय आरो बेनि गेजेरजों जोंखौ उइक खालामनायनि मोनसे पलिसि लाबाय बेनिफ्राय आखौ 2019आव जों सिजफायार खालामना थाखानाय ग्रुपखौनो आरो स्प्लिट खालामबावलाय धीरेन बर'खौ लानानै आरो गेलेनानै बोखावलांलायबाय बेनिफ्राय 2012आव जेथिया माबा जायो मा बुंगोन रन्जन दैमारि जेथिया माबा जेलनिफ्राय बेलाव फैनाय मिन्स बिथाङा सुक्ति खालामनो गोनां जायो जे इन्डियान कनस्टिटिउसननि सिङावनो सावरायसिगोन होननानै सुक्ति खालामनानै बिथाङा बेलाव फैबाय दा बेलाव फैनाय लोगो लोगो रन्जन दैमारि ग्रुपनि एनडिएफआ आरो गावस्रालायबाय बिदिनो सावरायग्रा ग्रुप गावस्रानानै थाबोलायबाय दा बेफोर गासैबो सरकारनि मोनसे षड़यन्त्र जे बेबायदि सोमावसारग्रा संगठनखौ बोरैहाय डिभाइड एन्ड रुल खालामनो उइक खालामलांबाय थानो हागोन सिगाङाव रन्जन दैमारिजों एनडिएफआ प्रग्रेसिभजों स्प्लिट जाबाय 2008आव 2019आव जा धीरेन बर'खौ जोंनि बे प्रग्रेसिभनिफ्राय स्प्लिट खालामनानै लांबाय बेबो सरकारनि आखाइ दं बेखौ माबानि बिपिएफनि आखाइ दं बेवहाय बेखौ बिपिएफआबो बे माखौ स्प्लिट खालामनानै दुर्बल खालामनानै सुक्तिखौ जाहोआलासिनो गावसोरनि सिङाव कन्ट्रल खालामनानै लाखिनाय मोनसे पलिसिमोन बेबायदि पलिसिजों धीरेन बर'खौ जोंनिफ्राय बोखावना लांबाय बेनिफ्राय रन्जन दैमारि जेब्ला सिजफायार खालामो अब्ला बिथांखौ स्प्लिट खालामनानै खावसे आरो हाग्रायाव गारबोलायबाय सावरायग्रा ग्रुप बिदिनो मोनसे एनडिएफनिफ्राय 4 फेक्सन जाबाय दा 4 फेक्सन जानाय मिन्स दुर्बल जाबाय लोरबांसिन जाबाय आरो लोरबां जानानै बिथांमोना सुक्ति खालामनो हानाय पजिसन थाहैनाय नंला दिनै बेबायदिनो बे जिखुनु जनगोष्ठीनि मुभमेन्टफोरखौ सरकारा
स्प्लिट खालामनायखौनो उइक खालामनानै सुक्ति खालामनायनि जिथु माबा बेखिनिखौ गैया खालामनायनि मोनसे पलिसि सानफ्रोमबो गेलेबाय थायो आरो दिनै बेबायदि गेलेदोंमोन जोंखौ खिन्थु थेवबो जों लास्टआव सुक्ति खालामनो हानाय बेबायदि मोनसे अबस्था फैबाय दा गोबां जातिनि संगठनफ्रा बिदि मुभमेन्ट खालामग्राफ्रा बिदिनो स्प्लिट जायै सुक्ति खालामनो हायि बायदि अबस्था दा सानगोरनि अबस्था बिदि जानो हाबाय दा सानगोरलिनि जायफोर अरबिन्द राजखौ आरो अनुप सेठिया जिखिनि सुक्ति खालामबाय बे सुक्तियाथ' बिथांमोननि जिथु स्वाधीन असमनि जिथु सिमांमोन बिनि 1%बो रिफ्लेक्सन बिथांमोननि सुक्तियाव गैया मात्र इक'नमिक्स किसुमान पेकेज बेखौ लानानै बिथांमोना सुक्ति खालामबाय बे खुनु पलिटिकेल सलिउसन जेबो गैया अन्ततः जोंनियाव एनडिपि बा आबसु जों जयेन्टलि जिथु सुक्ति खालामबाय जोंहा पलिटिकेल गोबां बाथ्रानि इस्युखौ सल्भ खालामनाय मोनसे बाथ्रा दं जेनेबा बाउन्डारि इस्यु थाबाय डिलिमिटेसन कनस्टिटिउसन डिलिमिटेसन थाबाय कनस्टिटिउसन बांहोनायनि बाथ्रा थाबाय माबाफ्रा पलिटिकेल इस्युस बेफोरखौ जों आदाय खालामनो हादों खिन्थु आल्फानि जिथु माबा अरबिन्द राजखौ बा अनुप सेठिया जिथु सुक्ति खालामदों बे मात्र इक'नमिक पेकेजनिल'सो सलिउसन बेहाय पलिटिकेल जेबो मोनसे इस्यु गैया दा परेश बर'आ हारसिं थाबोबाय बिथाङा बेसेबां जे कन्टिनिउ खालामनो हागोन जातीय इस्युखौ लानानै बे बिथांनि बाथ्रासै दा बेनिखायनो जोंहा बे आन्दलन खालामनो स्टार्टखौ खालामनो हायो दा जोंहा नै मोननैसो संगठन ओंखारनानै बर'लेण्डनि थाखाय सेपारेटनि थाखाय आन्दलन खालामनो हाल्ला खालामबाय थादों बिथांमोना स्टार्टखौ खालामनो हागोन खिन्थु एन्डिंआ मा आरो रिजाल्टआ एन्डिंनि सायावसो डिपेन्ड खालामो आन्दलन खालामबाय खिन्थु बिनि जिथु लास्टआव जिथु माबा फैगोन एन्डिं जाहैगोन बे जोंनि जातिनि सेन्टिमेन्टखौ फुलफिल खालामनो हानाय बेबायदि मोनसे एन्डिं फैगोन ना फैया बेबायदि मोनसे रिजाल्ट फैगोन ना फैया सलिउसन फैगोन ना फैया बेनि सायावसो दिनै आबसुनि आन्दलन बिनि जरियते जिथु सुक्ति बिएसि बियो खिन्थु बर'नि सेन्टिमेन्टजों स्टार्ट जानाय आन्दलनखौ बेयाव रिफ्लेक्ट खालामनायखौ नुवाखिसै दा बिएलटिनि जिथु सोमावसारनानै 2003आव सुक्ति जाबाय बेयाव अन्तत' जों बर'फोर जि सेन्टिमेन्टखौ लानानै जि टारगेटखौ लानानै सोमावसारदोंमोन बेयो 10% रिफ्लेक्सन जायाखैबाबो अन्तत' 60% रिफ्लेक्सन जादों खिन्थु बिएसि बे जायाखै बिनि उनाव एनडिएफबि आरो आबसु ज' जानानै जिथु सोमावसारदों बिनिफ्राय जि सुक्ति जाबाय बिटिआर बे बिटिआराव जों जेनेबा 10% रिफ्लेक्सन जायाखै बर'नि लुगैनायफ्रा खिन्थु थेवबो बे 90% बर'नि साननाय हनाय बर'नि लुगैनाय बर'नि हास्थायनाय रिफ्लेक्सन जादों दा जोंहा बिसोरो आन्दलनखौ जों खालामनो हागौ सोरबा सासे सानैया सोरबा मोनसे संगठन खिन्थु बिनि फिथाइया मा मोनहैगोन बे फिथाइखौ मोनजासे जों कन्टिनिउ खालामनो हागोन ना हाया बेसो गिदिर बाथ्रा दिनै इउपिपिएलनि एगेन्स्टै इउपिपिएल सरकारनि एगेन्स्टै बा सोरनिबा एगेन्स्टै आवाज होनानै सोरबा आन्दलन खालामनो ओंखारदों ओंखारनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु बिनि एन्डिंआ मा जाहैगोन बेखौसो साननो गोनां दं बिथांमोना जिखिनि आवाज दैखांदों मानसिखौ मिसलिड खालामगोन नामा जातिखौ मिसलिड खालामगोन नामा बे साननो गोनां दं इतिमध्ये आं बुंखाबाय जे दा जों बर'फ्रा सेपारेट स्टेट मोननो थाखाय बिदि स्ट्रिट शाउटिं खालामनो रड ब्लकेट खालामनो आन्दलन खालामनो प्रयजन गैया खिन्थु जोंहा दा स्टेट जानो थाखाय जिखिनि फाउन्डेसन नांगौ बेखौ जों गोग्गोमै गायसननांगौ बे फाउन्डेसनखौ मजबुत खालामखांनायनि उनाव जोंनि ओनसोलखौ डेभेलप जोंनि इनफ्रास्ट्राक्चार जोंनि ससिय' इक'नमिक कन्डिसन बेखौ जों डेभेलप खालामनानै अन्तत' आसामनि गुबुन पार्टनिखौ जों डेभेलपसिन जायो मोजांसिन जायो जौगाखांनायसिन जायो अब्ला हले बे सिटुवेसना जोंखौ सेपारेट स्टेट नांगौ होननानै आवाज होनो बाध्य खालामगोन रायजो राजाफोरखौ आरो अब्ला बेयावसो जोंहा फिथाइया फैगोन आरो अब्ला जों पार्लियामेन्टारि प्रसेस थारमाने एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव आवाज दैखांनायनि गेजेरजोंसो जों सेपारेट स्टेटखौ मोननो हागोन आरो बेखिनि पर्यायखौ जों दा खालामनो नाजादों आरो बर'फोरनि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बर' थुनलाइ आफादानो जा बा बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रानो जा दा बे सेन्टिमेन्टखौ लानानैसो खामानि मावनो गोनां दं जों आन्दलन खालामनायनि प्रयजन गैया जेथिया सिजफायार खालामनो भारत सरकारजों जेथिया फार्स्ट सावरायो बे समाव भारत सरकारनि गोबां दैदेनगिरिफोर लोगोसे जोंनि बर'निबो माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा बे माखौ बुंनो जिहेतु भारत सरकारा क्लियार खुला खुलि बुंखादोंमोन जे नोंसोर जुदि सावरायनायनि गेजेरजों बर'फोरनि गांनाय उखैनायखौ फुलफिल खालामनोब्ला उइदिन इण्डियान कनस्टिटिउसन सावरायगोन होननानै नोंथांमोना एसे गनायना लानांगोन आरो नङाब्ला नोंसोर इन्डिपेन्डेन्ट बर'लेण्डखौ नांथारगौब्ला बे सावरायनायनि थ्रुयै जानाय नङा जुद्ध नां भारतखौ फेजेन ला बे खुला खुलि भारत सरकारनि मानसिफ्रा बुंदों ओमफ्राय बर'नि माखासे सेन्टिमेन्ट गोनां दैदेनगिरि फिलसफार जेरैहाय जा रुंसारि जालांनाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जा माबानि इउजि ब्रह्म बिथांनि बिबथै बिथाङाबो मोनसे जोंखौ साजेसन होदोंमोन सरन नार्जारि बिथाङाबो मोनसे समाव जोंखौ लोगो हमनानै बुंदोंमोन जे सभरेन बर'लेण्ड मोननायाथ' एसेबां इजि नङा आरो सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनोब्ला उइदिन इण्डियान कनस्टिटिउसननि सिङावनो सावरायलायनानै दा सेपारेट स्टेटआनो जा बा इउनियन टेरिटरियानो जा
बेफोरबायदि इस्युखौ लानानै सावरायनानै सलिउसन खालामनो हायोबासो साबसिन जागोन बिदिनो बिथांमोननिफ्रायबो साजेसन होदों आरो बिथांमोननि साजेसन ओमफ्राय भारत सरकारनि जिथु स्टेन्ड बेखौबो जों बुजिनानै सभरेन बर्डरलेण्ड इस्युखौ दोनथ'नानै जों उइदिन इन्डियान कनस्टिटिउसन जों हय सेपारेट स्टेट बा इउनियन टेरिटरि जिखौ मोनो जिया जोंनि थाखाय बेस्ट सलिउसन जागोन बे बाथ्राखौ साननानै जों बे सभरेन बर्डरलेण्ड बाथ्राखौ दोनथ'नानै सावरायनाय जायो आरो बे मथे जों लासै सलिउसनखौ मोनबाय हयथ' जों सेपारेट स्टेट मोनाखै खिन्थु सेपारेट स्टेट मोननो थाखाय जिखिनि बिथा जों गायसननांगौ बेखिनि बेबस्थाखौ जों सोमावसारनाया गोबाव सम जाबाय बेनिफ्राय आरो सिटुवेसनखौ नुबाय जे भारत सरकार बिभिन्न पलिसिनि गेजेरजों एनडिबिखौ क्रास खालामनो नाजाबोबाय थादों आरो हयथ' गोबां माबा जायोबा जोंनि वार्कारफ्राबो गोसो बायग्लायलांनो हागौ बे गासैबो बाथ्राखौ साननानैनो जों सावरायनायनि गेजेरजों जेसेबां हायो जोंनि जातिया थांना थानो हानाय बेबस्थाखौ लानानै जों सलिउसन खालामनांगौ खोथाखौ सानदों आरो बे मथेनो जों प्राय 15 इयार्स डिसकासन खालामबोदों 15 इयार्सनिफ्राय 5 इयार्ससोखौ जों हारसिं खालामदों एनडिबि हिसाबै लास्टआव 2011 सोनिफ्राय जों दुलाराय बर' फरायसा आफादजों ज'यैनो सावरायनाय जादों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा डेम'क्रेटिक अर्गानाइजेसन नन पलिटिकेल अर्गानाइजेसन अब्लाबो दिनै बिथांमोना पलिटिकेल इस्युखौ लानानै सोमावसारबाय जिहेतु जों ज' जानो सोमावसारनाया मोजां जागोन बेखौ सानबाय दा बेनिखायनो ज' जानानै जों सावरायो नङाबा जों आलादा सावरायनोब्ला बेखौ लानानै आरो सरकारा गेलेलायगोन आबसुनि माबा मोनसे बुंगोन जोंनो आरो उल्थाखौ बुंगोन जों जि सावरायो बेखौ बुङालासिनो आबसुना आरो उल्था बुंहैलायगोन बेबायदिनो जोंनि गेजेराव आरो मोनसे स्प्लिट जाफिनलायगोन मिसआन्डारस्टेन्डिं जालायगोन बेखौ साननानै जाहाथे सरकारा जोंखौ लानो गेलेबावनो हाया आबसु आरो एनडिबि मोननैखौ बेनिखायनो जों ज'यैनो सावरायनाय बेबस्थाखौ लायो आरो जों बेखौनो सानो जे जों ज' जाना सावरायलायामोनबा दा जों जिखिनि इस्युखौ लानो बिटिआर सुक्तिखौ लादों बेखौबो जों मोननाय नङा आलादा होयोबा जोंखौ थगायगौमोन आरो हयथ' सुक्तिया मिनिथाव बिदि अबस्थायाव सहैगौमोन बेनिखायनो जुदि जों सिमाङा सभरेन बर्डरलेण्डनि खोथा लानो आन्दलनखौ सोमावसारदोंमोन अब्लाबो लास्टआव जों उइदिन इन्डियान कनस्टिटिउसन बर' जातिया थांना थानो हानायनि बेबस्थाखौ मोननो थाखाय जों लास्टआव बेखौ सुक्ति खालामनो गोनां जादों आरो दिनै जों मुथुथे जि सुक्ति जाबाय बेयो बर' जातिया थांना थानो हानायनि बेबस्थाखौ जों मोननो हादों जिहेतु जोंहा एरिया एक्सटेनसन जाबाय डिलिमिटेसन जागोन जोंहा समस्या बांसिगोन बेनिफ्राय गोबां इनस्टिटिउसनफोर जोंनि गेजेराव जोंनि बिटिआर ओनसोलाव फैसिगोन जेनेबा एनआइटि फैसिगोन बेनिफ्राय नेरिम्स फैसिगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि फैसिगोन बेनिफ्राय अन्तत मोनसे डिस्ट्रिक्टआव जोंहा गंनै नवोदय बिद्यालय जासिगोन खारन जोंनि ओनसोला एजुकेसन बिथिङाव बेकवार्ड बेखिनि ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ एजुकेसनेलि डेभेलप खालामनायनि गोनांथि दं आरो बेखायनो एजुकेसन इनस्टिटिउसन जोंहा बेयाव फैनांगौ बेजों लोगोसे जोंहा माखासे डिपार्टमेन्ट गैयामोन बे डिपार्टमेन्टखौ जों मोननांगौ आरो बे गासै बाथ्राखौ लानानै जों सुक्तिखौ खालामबाय दा जोंहा एजुकेसन इनस्टिटिउसनफ्रा फैथ'वाखै खिन्थु फैगोन इतिमধ্যে जों मेडिकेल कलेज माबायाव मोनबाय तामुलपुराव मोनबाय बेनिफ्राय नार्सिं एन्ड पेरामेडिकेल इनस्टिटिउसन जोंहा आम्बागाव गायसननाय जासिगोन इतिमধ্যে फाउन्डेसन स्टार्ट जाबाय बेनिफ्राय सेन्ट्रेल इउनिभारसिटि जोंहा बरमाव जानो गोनां दं बे हानि खामानिसो बाखि दं बेनिखायनो जायाखै जोंहा नैबेहाय ट्राइबेल इउनिभारसिटिनि गायसननो गोनां दं उदालगुरियाव बेबो हानि खामानियालाय जाबाय खिन्थु बेखौ दा सरकारनिफ्राय फान्ड होथ'वाखै बेनिखायनो जों गायसननो हानाय जाथ'वाखै बेनिफ्राय उदालगुरियावनो एनआइटि गायसननायनि बाथ्रा दं एनआइटिनि हा एलटमेन्ट होनो थाखाय माबाय खिन्थु बे हाया जायखौ जों प्रप'जाल होदों बे माबा दं मागोन भिजिआर दा भिजिआरनिफ्राय बेखौ दानख'नायनि बाथ्रा दं बे खामानि जायखाय जों बेखौ गायसननो हाथ'नाय जायाखै थारमाने जोंहा दा सभरेन बर्डरलेण्डखौ जों दोनथ'नानै स्टेट लेभेलाव फैनानै सावरायनायनि गेजेरजों जों जि सुक्ति मोन्दों बे सेपारेट स्टेट मोनाखै खिन्थु अब्लाबो सेपारेट स्टेट मोननायनि जिखिनि बिथा बेखिनिखौ जों खालामनानै लाखानो हानाय जाबाय सिमा थिग जाबाय खारन मोननै सुक्तियाव जोंहा सिमा बारायाखैमोन एबार बारायबाय मोननै सुक्तियाव जों समस्ति बांहोनायनि बाथ्रा फैयाखैमोन खिन्थु एबार फैबाय जोंहा 60 MCLA जासिगोन बिनि बिथोरावनो 54आ इलेक्टेड मेम्बार आरो 6 जना माबा जाबाय माबागोन नमिनेटेड मेम्बार जोंहाथ' दासिमहालागै जोंहा 40ल'सो दं 40 इलेक्टेड ओमफ्राय 6 नमिनेटेड गासै 46 एबार खिन्थु 60 जासिगोन बेखिनि जोंहा माबाया जाबाय आरो सिगांनिफ्राय जों मर अट'नमि मोनबाय मर पावार मोनबाय बेखिनिखौ जों मोनबाय ओरैनो पलिटिक्सआव फैयोब्ला गोबां बाथ्रा माबानो सफैयो बेवहाय सोरबा एन्टि पार्टि सुबुंफोरबो थाबाय बेनिफ्राय मिडियाफ्रा गोबां समावनो किसुमान पलिटिकेल पार्टिफोरजों बाहायजानायबो जायो दा बिदि हिसाबै जों जेथिया पाब्लिक लाइफआव फैयो पलिटिकेल एक्टिभिटिसआव पलिटिसियान जायो अब्ला बिभिन्न सार्कोलनि मानसिजों लोगो लानानै खामानि मावनो गोनां जायो आरो बिभिन्न धरन डेभेलपमेन्टनि एक्टिभिटिसआव जों आखाइ होनो गोनां जायो दा बे समाव
गोबां मानसिया गावनि लुगैनाय बायदि जायाब्लानो ब्लेम होनायनि मोनसे मेन्टेलिटिया फैयो दा गोबां एलिगेसन होनो हागौ जे जेबो मावाखै एबा जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ बारा मावदोंबो जानो बिदि होननाबो ओंखारनांगौ बहाबा लामा सामा बानायनाय थिग मथे जायाखै होनना बुंनो हायो खिन्थु इलेक्टेड मेम्बार हिसाबै गासैबो लेभेलनि गासैबो सार्केलनि मानसिजों लोगो जाना जिहेतु खामानि मावनो गोनां जायो हौवाफोरबो जानांगौ हिन्जावफोरबो जायो बिसोरजों मिक्सआप जाना खामानि मावनो गोनां जानो हायो ओमफ्राय आं जिखिनि खामानि मावदों दासिमहालागै आंनि नोजोराव से लामा सामा बानायनायानो जा बा बिभिन्न डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिसानो जा कुनुखौ आं 2 नम्बरै मावनाय आंनि नोजोराव गैया खिन्थु बै माबाफ्राव बेखै जा जिखिनि फ्लेगशिप स्किम दं प्रधानमन्त्रि आवास योजनानि जिखिनि न' बे न' बानायनायाव खिन्थु जों डाइरेक्टलि आखाइ होआ जों MCLA बा माबाफ्रा डाइरेक्टलि आखाइ होआ बेयाव पिउरलि डेभेलप माबा जा ब्लक लेभेलनिफ्राय मावो ब्लक थाबाय जा BCDC थाबाय BCDC मेम्बार चेयारमेन बेनिफ्राय ब्लक लेभेलनिफ्राय जा बे एक्रेडिटेड इन्जिनियार जुनियर इन्जिनियार बिथांमोना डाइरेक्टलि इनभल्भ जायो जों बे जास्ट नोजोरल'सो होनो हायो दा बेवहाय बे PMAY-नि एक्टिभिटिसनि खेथ्रआव जों माखासे मिस्टेकखौ आंबो नुदों खारन आं फिल्डआव गिदिंनानै नायो जायफोरा थिग मथे खामानि मावो बेखौ रायो दा बेहाय किसु माबाया दं बेखौ गैया होनना बुंनो हाया बेखौ PMAY माबानि खेथ्रआव बेयाव जिहेतु जों इसु जों मा खालामनायखौ मावगोन न' सोर मोननांगौ मोननाङा बेखौ जों डिसिसन लाया बेयो डाइरेक्ट 2018 ना बेसेबांबा सार्भे जानायमोन सार्भे मथे न'फ्रा सिगांनि सरकारनि समावनो सेंसन जाना फैनांगौ खिन्थु फैयाखै लेट जाबाय दा जों बिथांमोना सार्भेखौनो हरनाय जिखिनि माबा न' सेंसन जाना फैयो बेखौ जोंनि सरकारनि समाव मावदों बेवहाय हयथ' गोबाङानो आपत्ति खालामनो हागौ जे जों न' मोननांगौ जोंनो मानो होआखै होननानै दा बे न' मोननांगौ मोननैखौ आसलथे जों डिसिसन लायाखै कारण सार्भेया सिगांनि समाव जानाय दा जों जिखिनि जायनि नामाव सेंसन जाना फैखाबाय बेखौ जों सोलाय सोल' खालामनो हाया जोंनि समाव दासो सार्भे स्टार्ट जादों बेनिखायनो जों सार्भे खालामनाय हयथ' जोंनि सरकारनि समाव फैयाबो जानो नेक्स्ट सरकारनि समाव फैनो हागौ दा खिन्थु थांनाय बारनि जिथु सेंसन जाना फैनाय न' बे मावनायाव किसु गोरोन्थि जोंनि वार्कारफ्रा खालामदों बेखौ जों आं गनायो जे गोबां न'आ दासिमहालागै कमप्लिट जायाखै मालाबा कमप्लिट जानांगौमोन खिन्थु अब्लाबो जोंहा दा प्राय 90% 80% न'फ्रा कमप्लिट जाबाय हयथ' 2-3% बहाबा बाखि थानो हागौ बियो हयथ' जोंनि वार्कारफोरनि किसुमान गोरोन्थि जागोन बेखौ गनायो गोरोन्थि जायाखै होनना बुंनो थाङा खिन्थु गोरोन्थिया हयथ' जोंनि वार्कारफोरा जायफ्रा बे न'फोरखौ मावनो दायित्व लादोंमोन बा जोंहा बेनिफिसियारिफ्रानो गोबां जायगायाव जा बेनिफिसियारि मानसिफोर गोमाना थाबाय थारमाने न' सेंसन खालामदों बिथांनि नामाव न'खौ आद्रा बानायबाय हयथ' फार्स्ट इन्स्टलमेन्ट जिहेतु न'नि PMAY-नि न'नि एगेन्सै जितु फान्ड हरो बेखौ 3 इन्स्टलमेन्टआव हरो फार्स्ट इन्स्टलमेन्ट 31,000 ना 32,000 बिदि हरो बेजों जिखिनि खामानि मावनांगौ बिथा आरो ओमफ्राय हाफ वालहालागै बेखिनिखौ कमप्लिट खालामबासो सेकेन्ड इन्स्टलमेन्टनि रां हरगोन 48,000 बे 48,000जों लिन्टार हालागै खामानि मावनांगौ बेखिनिखौ मावनानै कमप्लिट खालामनाय देखायोबासो थार्ड इन्स्टलमेन्ट फैयोबा बेखौ थिं खोबनानै दरजा खिरखि बेखिनिखौ कमप्लिट खालामनांगौ दा गोबां जोंनि बेनिफिसियारिफ्रा गावसोरनो मावनो लादों खिन्थु फार्स्ट इन्स्टलमेन्टखौ जेने तेने मावनानै सेकेन्ड इन्स्टलमेन्ट फैसा मोननाय लोगो लोगो मानसिनो गाइड बेबायदि गोबां जोंहा बेनिफिट दं दा बेनि थाखाय जोंखौ दाय होबाथ' जानाय नङा हयथ' सोरबा सासे सानै गंसे गंनै न'खौ कनजिउमार कमिटि दानानै बा कनस्ट्राक्सन कमिटि दानानै बिथांमोना दादों बा खामानिखौ मावदोंमोन बेयाव सोरबा साफा सानै मेम्बारा मिसइउज खालामाखै नङा खालामदों थेवबो जों मेजर न'फोरखौ कमप्लिट खालामबाय प्राय डिस्ट्रिक्टआवनो प्राय ब्लकनि आन्दारावनो 90% 95% न'आ कमप्लिट जाबाय हयथ' बहाबा 1,000नि बिथोराव हयथ' 50टा 60टा बहाबा कमप्लिट जायाखै बिदि जानो हागौ आरो बेखिनिखौ जों कमप्लिट खालामनो नाजागासिनो दं जिहेतु जोंनि आखायाव दासिमहालागै 4-5 माससो दंबावो नैबे सरकारनि आखायाव आरो बे 4-5 मासनि बिथोराव जों अन्तत 10% नङाबाबो 90% 99% न'खौ जों कमप्लिट खालामनो खामानि मावगोन हाहैगोन थ' स्ट्रागोल समावसो जों राजनितिनि खोथाखौनो दिनै सानाखैमोन आनखि सुक्ति जाखांनानैबो आं इलेक्सन गेलेनो गोसो गैयामोन बेनिफ्राय सुक्ति जाखांनायनि उनाव ओरैनो आं सानदोंमोन जे आंनि मावनो गोनां खामानि जोबखाबाय दा बाखि जिखिनि खामानि मावनांगौ मालायफ्रा मावलांथोंसै बेबायदिमोन बेनिफ्राय सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्ति जानायनि सिगाङावबो जों इलेक्सनफ्राव गुबुन गुबुन पार्टिफोरखौ हेल्प खालामबोदोंमोन जा 2014नि जितु इलेक्सन पार्लियामेन्ट इलेक्सन बेयाव जों BJP-खौ बाहेरनिफ्राय हेल्प खालामदोंमोन बिनि सिगाङावथ' जों कंग्रेसनि माबाफोरखौनो हेल्प खालामदोंमोन आरो
जों सिजफायार खालामखांनायनि उनाव जितिया माबायाव फैयो जा 2006 आव जितिया एसेम्बलि इलेक्सन जायो बे समावथ' जों आं पार्सनेलि रिहन दैमारिनि जानानै हेल्प खालामदों बिथांखौनो हेल्प खालामदों बिनि जानानै आं केम्पेइन खालामदों बेनिफ्राय 2010 आव आरोबाव जितिया इलेक्सन जायो बे समाव जों पार्लियामेन्ट इलेक्सन कंग्रेसजों हेल्प खालामदों जिहेतु जों बे समाव सिजफायार दं बेनिखायनो जोंनि जितु डिमान्ड जोंनि जितु डिसकासन बेखौ थाबनो सल्युसन खालामना होथों होननानै जों कंग्रेसजों एसे हेल्प खालामदों बाहेरनिफ्राय थांनो बेनिफ्राय 2015 आव जों नैबे माबाया इउपिपिएलखौ दानाय जायो 2015 आव दाखांनाय लोगो लोगो जों एसेम्बलि इलेक्सन पार्ट लादोंमोन आरो बेवहाय जों 3 केन्डिडेट दंमोन खिन्थु सासेबो देरहायाखिसै अब्लाबो जों नार्भास जायाखै बेनिफ्राय 2020 जितिया सुक्ति जाखांनाय लोगो लोगोनो एनडिपिनिफ्राय मानसिफोरखौनो जों इउपिपिएलआव जगदान खालामनो होयो आं पार्सनेलिबो जगदान खिन्थु पार्टियाव हाबदोंबाबो इलेक्सन गेलेनो गोसो गैयामोन बेनिफ्राय जितिया इलेक्सन सम सफैयो अब्ला जा पार्टि चिफ हिसाबै खामानि मावनाय आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंबाय जे जोंथ' सुक्ति खालामबाय दा सुक्तिनि गासै माबाफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ क्ल'जेस एन्ड सेक्सनफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन दा इमप्लिमेन्ट खालामनोबा जों सुक्ति खालामनाय मानसिफ्रा जुदि बे पावारा जुदि सोरनिबा आखायाव थाङो अब्लाले बे माबाफ्रा इमप्लिमेन्ट जानाय नङा बेबायदि होननानै बिथाङा कनभिन्स खालामनानै इलेक्सन गेलेहोबाय बेनिफ्राय काउन्सिल इलेक्सन बिदिनो गेलेबाय देरहाबाय रायजोफ्रा सापर्ट खालामबाय आं खिन्थु इलेक्सन बिदि गेलेनो गोसो गैयामोन ओमफ्राय देरहानानै डेपुटि चिफ हिसाबै दायित्वबो होबाय बेनिफ्राय 3 मासनि उनावनो जितिया एसेम्बलि इलेक्सन फैयो अब्ला जोंहा उदालगुरियाव एसेम्बलिनि थाखाय कन्टेस्ट खालामनो गोबां मानसि दंमोनबाबो देरहानाय माबाखौ पजिसनखौ नुहुराखिसै जिहेतु बे समाव रिहन मिनिस्टार हिसाबै दंबाय थाखायोमोन रिहन दैमारिया बिथांखौ चेलेन्ज खालामनो फेजेननो हानाय मानसि गुबुनखौ नुहुराखिसै बेनिखायनो जा चिफ बिथाङा आंखौनो माबायदि नों गेलेनांगौ इलेक्सन एसेम्बलियाव आंखि पार्सनेलि आं रिहन दैमारिखौ लिंहैदोंमोन जे जोंहा एसेम्बलियाव गेलेनो केन्डिडेट जानो मानसि गैया बेनिखायनो नों फैदो जोंनि पार्टियाव जोंनि माबा हिसाबै एसेम्बलियाव नोंखौनो गेलेहोगोन फैनानै लिंहैदों बिथाङा खिन्थु बे समाव फैयाखिसै बिथाङा मोनसे माबा दंमोन जे एबार बे समनि थारमाने 2021नि जितु इलेक्सन बेवहाय आसामाव बिजेपि पावाराव फैया खारन बे समाव बिपिएफ एआइयुडिएफ आरो कंग्रेस महाजुथ होननानै बिसोर ज' जानानै इलेक्सन गेलेदोंमोन बेनिखायनो रिहन दैमारि बिथाङा मोनसे पुरा कनफिडेन्स दंमोन जे 2011नि इलेक्सनाव महाजुथआनो देरहानानै सरकार दागोन आरो बिथाङा केबिनेट मिनिस्टार मोनफिनगोन बेबायदि मोनसे कनफिडेन्स दंमोन आरो बेनिखायनो बिथाङा आं लिंहैनायखौ गनायाखिसै जे नोंसोरजों थांबा आं मन्त्रि मोनहैनाय नङा खारन बिजेपि एबार सरकार दाया बे खोथाखौ स्पस्ट बिथाङा बुंदोंमोन आरो बेनिखायनो बिथांखौ जों लिंबाबो जोंहा लाब जाया जों बिथांखौ लाबोनो हायाखिसै आरो लाबोनो हायैखाय चिफ प्रमद बर' बिथाङा आंखौ नों गेलेथारनांगौ जुदि जोंहा केन्डिडेट जानो गोसो थानाय गोबां सुबुं दंमोन अब्ला बिथांमोनखौ होयोबा देरहानाय चान्सखौ नुहुरैखाय आंखौनो गेलेहोबाय जे नों गेलेनांगौ देरहानांगौ आरो बे बिथांनि बिथोनाव आं गेलेबाय रायजोफ्रा मदद आरो हेफाजाब होबाय बेनिखायनो देरहाबायबो खोब बारा डिफारेन्सआव देरहायाखै बिथाङा 63,000सो मोनदों खोमा आं 64,000 मोनदों खोब बारा डिफारेन्स गैया आरो माबाथ' काउन्सिलनि इलेक्सनाथ' 1,000सो डिफारेन्समोन बिजेपिजों माबाजों जा 3 केन्डिडेटमोन माबायाव मेजर पार्टि हिसाबै बिपिएफ बिजेपि आरो इउपिपिएल जाय माबाया बिपिएफआ मोन्दों 12,000 बेनिफ्राय बिजेपि मोन्दों 15,000 आं मोन्दों 16,100 मात्र 1,100नि डिफारेन्सआव देरहादों दा बे एक्सुवेलि आं पलिटिक्सआव बिदि फैनो बिदि एमएलए एमपि जानो बिदि गोसो गैयामोन सुक्ति खालामखांनायनि उनाव आंहा बेनो फोथायनाय दंमोन जे आंनि मावनांगौ खामानि जोबखाबाय दा बाखि खामानिखौ बेलेगफ्रा मावलांथोंसै बिदि होननानै आं गोसो गैयामोन चिफ सारा बिथाङा पार्टि चिफ जानायखाय आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थोनबायबो जे जों जिहेतु सुक्ति खालामबाय सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेनिखायनो गेलेनांगौ आरो बे मथे आं गेलेनाय जादों जितु प्रिन्सिपाल दं बे प्रिन्सिपालखौ लानानै खामानि मावगोन जिहेतु जातिनि थाखायनो प्राय 30-35 बोसोर सोमावसारबोबाय आरो गावनि प्रिन्सिपालखौ लाखिनानै खामानि मावबोदों बेनिखायनो पलिटिक्सआव हाबनानैबो गावनि प्रिन्सिपालनि सायाव बिथा खालामनानै खामानि मावगोन जिहेतु रायजोफ्रा इलेक्सननि गेजेरजों देरहाहोनायनि ओंथियानो जाबाय जे रायजोफोरनि खामानि मावनो थाखाय दायित्व होनाय दा गोबां जोंनि सुबुंफ्रा बे बाथ्राखौ बावलाङो जे इलेक्टेड जाबाय मिन्स लिडार जाबाय दादागिरि जाबाय बिदि सानो खिन्थु रायजोफोरजों इलेक्टेड खालामजानायनि मिन्स रायजोफोरनि खामानि मावनो थाखाय रायजोफ्रा दायित्व होनाय बिबान होनाय दा बिबानखौथ' थिग मथे मावनांगोन आरो बे मथेनो इलेक्टेड जाखांनायनि उनाव रायजोफ्रा जि दायित्व आंनो होदों
गामिनि लामा सामा बानायनाय गामिनि रायजोफोरनो दै लोंनायनि बेबस्था खालामना होनाय गामिनि स्कुल बायदिसिना गंसे गंनै हानायखिनिखौ जों रिपेयार खालामनाय बा गोदान बानायना होनाय बेनिफ्राय रायजो राजाफोरनो दै लोंनायनि बेबस्था खालामना होनाय बे गासैबो दायित्वफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै रायजोफ्रा इलेक्सनाव देरहाहोदों दा बेखिनि खामानिखौ मावनांगोन आरो बे खामानिखौ आं थांनाय बोसोरब्रै इलेक्टेड मेम्बार हिसाबै डेपुटि चिफ जानानैनो जा बा MLA जानानै जा जिखिनिखौ हायो बेखौ मावबोदों जिखिनि फाना जिखिनि थोदों बेखिनिखौ आं मोनसेबो मिसइउज खालामालासिनो खामानिखौ मावबोदों आरो जिखिनि खामानि मावदों बेखौ फांफुं नङालासिनो मोजाङै खामानि मावनो थाखाय मावदों बेनिखायनो आंनि आन्दाराव जोबोद थिगा मावो बिथांमोननि मावनाय खामानिखौ आं निजे थांनानै नायहैयो फिल्डआव थांनानै नायहैयो चेक खालामो आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेखौ मावफावनांगौ होनना बुंनो नागिरबाय बेनिखायनो आंनि डिपार्टमेन्ट जिखिनि खामानि मावदों स्पेसियेलि आं जेराव हायो बेयाव थांनानै निजे नायहैदों नायहैनानै गोरोन्थि जानायखौ बुंबोदों जे बे गोरोन्थि जादों ओरैबायदि माव बेखौ आं डिरेक्सन होबाय आरो थिकादारफ्रा बेखिनि खामानि मावदों आं दासिमहालागै बिदि फांफुं खामानि मावालासिनो मावदों होननानै बिल दिहुननो थाखाय रावबो थिकादारखौ आं चान्स होआखै बेनिखायनो जिहेतु बेखिनि दायित्व रायजोफ्रा आंनो होदों रायजोफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो रायजोफोरनि सुबिदानि थाखाय खामानि मावनो रायजोफोरनि अभाबफोरखौ जेसेबां सुफुंनो बेखिनि दायित्व जिहेतु होदों आं बे दायित्व थिमथे खामानि मावदों दासिमहालागै आंनि दायित्व पालन खालामनाय आं गोरोन्थि मावदों लानायनि थाखाय आसा खालामदों बे चेनेल आरो बांसिन पपुलार जाथों आरो बिदिनो गोबां बर' दैदेनगिरिफोरनि बर' ससाइटिनि जिफोर गुबुनफ्रा मिथिस' हायि जाथायफोर दं बाथ्राफोर दं बेखौ मिथिहोनायाव नोंथांमोन जाहाथे रल लानानै बर' जातिखौ जौगालांनायाव हेफाजाब होथों बेखौनो आसा खालामबाय।